नोंसोर थांलाय फैलाय जाबाय थादोंमोन नामा UNS नार्जारि मा खबर होनदों मोजां आंनि खबरा नोंहालाय मा खबर लाइक डान थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय एसे थांलाय फैलाय जाबाय थादोंमोन दे नोंसोरना सोरसोमोन ना नों दासो फैखादों UNS गोमबोर अफिसियेल आहम सना ओइ माबा गोमसार जारा फाग्ला नुजाफैलायबाय नोङो मा खबर खिथाहरद' गैलाहाय गोमांना मैया 577 जाबायमोन दिनै नै गासिबो आनजानानै एकदम गोसोखौनो बोरैबा मोनलायलायबाय आं UNS आ मा होनखो माखौ नङा सोरबा फैदो थांलाय फैलाय जाबाय थादोंमोन माने SMS हराखै नोंनो नामा होनना बुंदों आरो आं गोमसारा मा होनखो नोमफाला है मा होनो मुनमि हाय फ्रेन्ड डियार बिबारी हाय मुनमि माय डियार सना कि खबर मोजां ना मुनमि गोमसार অফিচিয়েল नै ओरैसै মুনমি আজিকালি তোমাৰ ভিডিঅ' একদম পপুলাৰ হৈ আছে ন শৰ্টটো ঠিকে কৰিছা কৰি থাকা তেনেকে गोमसार मानो मिनिखो नोमफाला होनखो ना हौवाला होनखो रिसा ब्रह्म ब्लग हाय रिसा मा खबर लाइक डान थेंक इउ रिसा लाइक होनायनि थाखाय गोमसार अफिसियेल रिसा आहम मुनमि मोजां आच्छा मुनमि माहाय दङ मा खालामदों गोमसार अफिसियेल आं अन थाबाय थागोन दे सोलाबा मानो माहायबा माबा मावगासिनो नामा जाखो दहायबो एसे आगोलाव दसे फैदोंमोन आं ओमफ्राय रावबो गैयैनि बन खालामफिनदां गोमसार अफिसियेल बिबारि खोमोन गैयै मानसि जानानै खोमोन गैया जायो नामा बयनाबो थायो आरो खोमोना फाग्लालाय ना मुनमि लाइक डान थेंक इउ मुनमि लाइक दिया गारने रिसा ब्रह्म ब्लग गोमसार थाथ' आयौ थांसैबो रिसा आयौ दे लाइक होनानै थांदो थाङोबालाय खालि थांनाङा बाल महेश्वर दैमारि हाय गुड इभिनिं डार्लिं गुड इभिनिं महेश दैमारि जी गोमसारा मानखो र' खामानि दं एसे आयौ दाबो खामानि थायो मोनानानै रिसाया लाइक होनो थाङासैहाय ब्लडबाय खोमा गेरेमसा बसुमतारी हाबनो हागोन मावजि हागोन वेलकाम बरायबाय नोंथांखौ गेरेमसा बसुमतारी मैनाखौ लिंनानै लाबो माबार डिउटि जोब्बाय नामा नोंहा आंना 3थायावनो जोबो सथिमा बसुमतारी हाय आब' सथिमा हाय आगै मा खबर गोमसार अफिसियेल ओइ बिबारि नों दहाय सोरजों लाइन मारिनाय सोरजों मारिदोंमोन आंलाय मारिया आङो एलबिफ्राव ओरैनो जकिंल'सो होनहरलाबायो आं जायखौनो बेखौनो
मारियाखै आं रावजोंबो सतिमा बसुमतारी मोजां आब' मोजाङानो जानांगौ दे आगै मा खालामदों ओंखाम संगोना सङाखै मा ओंख्रि संखो थेंक इउ गासैखौबो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दै खुलुमहरबाय नोंथांमोनखौ UNS नार्जारिया मानखो गैला आं मा नेट प्रब्लेम जाला बायो आयु आंनि एलबियाव ओरैनो होनबाय आरोना UN नार्जारिया दहायबा गावनियाव एफा गोबाव थाबाय थादोंबा मुनमि PG2 गोमसार आदा আপুনি মোক আন কৰিলে নেকি গোমসাৰ মুনমি কি আন কৰিলে নেকি তাৰো বহুতখিনি আন হৈছে বোলে নহয় মুনমি তেনেকৈ ভাবিব নালাগে আমাৰ যিমানখিনি বড়োসকল আছে নহয় কাকো আন নকৰে सतिमा बसुमतारी दं ओरैनो मा संखो आगै ना सङाखै निजरा आसाम अल फ्रेन्ड वेलकाम अके वेलकाम निजरा आसाम कि खबर गेरेमसा बसुमतारी मा मावो नों मावजि खुगा रुमायलायलांबाय आङो खोन्थानो गेरेमसा आगै मा होनबावगोन आंलाय महेश दैमारि हायद्राबादाव बेरायनि जानो लुबैदों जानु सानैजों जागोनदै खेबसे बिरियानि बिरियानि जानो लुबैदों हायद्राबादाव जाबानो जाबाय आरो आं जानानै बालायलायबायसो मोनामनाय मोनो आं दाना सतिमा बसुमतारी मा होनखो ओंख्रिया दहायनिसो सङाखै आब' आलु पटल सयाबिन नानो दे सतिमा आगैया बहानिमोनथाय गेरेमसा नोङो मिथिनानैबो सोंबाय थायोना आंखौ মুনমি গলা নেকি মনে মনে আছা যে মুনমি চিন্তা নকৰিবা মোৰো গোটেইখিনি হৈ গ'ল কালি 577 আছিলে আজি নাইয়ে 69 হে আছে গোটেইখিনি কিবা হৈ গ'ল আন হৈ গ'ল অকল তোমাৰ বুলিয়ে নহয় কিন্তু মানুহে কৰে না কি ওপৰৰ পৰাহে কৰে নাজানো ময়ো সেইটো মানে আন হ'লে বেয়া লাগে আৰু আমিতো কৰোঁ না চবকে মেছেজ পোৱাৰ লগে লগে আগৰ ফ্ৰেণ্ড হ'লে চাব কৰি দিওঁ বেয়া লাগে আৰু আন হ'লে হয় নাই आसु भात बनाला नाय मुनमि सतिमा बसुमतारी हारसिं ना खनसे संनायखौनो खननै संनांगौ जायो आच्छा दे हिन्जावफोरनि खामानि नालाय ना निजरा असम मुनमि हाय सतिमा बसुमतारिया मा होनदों आमथेखानि आब' आमथेखा क'क्राझारथिंजायनि नामा आगै महेश दैमारि माला थांगोन नोंलाय आसामाव दानो थांथ'आ आङो बुरैनासो थांगोन आं निजरा हेल' होनदों मुनमिया কৈছে निजरा हेल' फ्रेन्ड হয় लोआ सानसुते निजरा अहम सतिमा भालने तुमार सतिमा बसुमतारी चिरांनि आं बारा मोजां मिथिया आगै खालि खोनाबायसो थायो नालाय थांनोबो मोना माबो मोना न'निबो मानसि गैया माबो गैया नालाय नोंसानाव थांनांसिगोन सतिमा आगै मालाबा दे निजरा आसाम मुनमि फ्रेन्ड हयल'आ गोमसार अफिसियेल मुनमि हाय गोमसार नोङो मुनमिखौ आन खालामदों नामा होनदों हनै UNS नार्जारिया मा होनखो बिबारि नोंनिखौ नुवाखै नामालै हा बिबारि आंनिखौ नुवाखै नामालै नुदों नै दा नुबाय आङो UNS नार्जारि माइरं जाग्रा नेहा बसुमतारी अफिसियेल फैदोंनो बा बिबारि लास्ट बाजार नामा मैया नोगोर जमिदों नामा नेहा मा होनबावनो मिनि उदै बिखौ सालायदों आङो फाग्लि मैया मिथिबाय नोंहा जो जाखोना जोला जाखो जो साननानैसो आङो टेक्स्ट खालामदों दै नङाबा आं खालामथारा बिदि सतिमा बसुमतारी आं नोंलाय बहानि आब' आं गलाघाटनि आगै सतिमा आगै गोमसार अफिसियेल मुनमि आनसाब কৰা নাই কৈছে मुनमि महेश दैमारि दुर्गा फुजायाव थांनि थु सानैजों नों जाहोगोन लोंहोगोन गस्ला जि जोम होगोन नोङो आंनो
ओमफ्राय MR मार्निक आंगिथक बिबारी नार्जारी हाय कैसे हो मैं ठीक हूँ भाई आप कैसे हो और वेलकम मेरे एलबी में आने के लिए सो थैंक यू जिरिना बर' बसुमतारी हाय आब' हाय आगै जिरिना मा खबर निजिरा आसाम नहीं है अ नेहा हाय होनहरदों हनै नोंखौ सथिमा बसुमतारी निजरा होनदों आरोना गोमसार अफिसियेल निजिरा हाय सिख्ला नुदावनो हालालाय आरो माबाजों गोमसारजों हनै हाय हेल' जाहरथारलायबाय गोमसारा मा होनबावखो निजरा जइन मि निजरानि लोगो जानांगौनो गोमसार फाग्लाजों निजरा आसाम निजरा फ्रेन्ड हयल'आ जिरेना बर' बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिखौ संथ'वाखैनो आगै संगोनसो मैथा बांगाल लाबोनाय दङ ना गोरान दं भिन्दि दं मा संनाय जायो दै निया बसुमतारिया मा होनखो थोस जाम्बि नामासो जोनिखासो आंना आं जोला नंखाया आदसा दे बिदिब्ला मोजाङानो आं मैया जाजान मेसेज हरफ्लांनानै ओमफ्राय ओंखारबोखांनायनि उनाव बोरैबा सानबाय थाबाय आङो बेबा जोना जोलामोनथाय गासैबो सानदों आरो आं एस बर' ग्रेसन हाय आब' मा खबर मोजां आगै आंनि खबरा नोंहालाय मा खबर মুন্মিয়ে কি কৈছে গমছা ৰাধা আপোনাক মই কালি বেগ দিম বুলি কৈছিলো বেগ দিলা নাই এসপ্তাহমান হৈয়ে গ'ল চাগে ন মুন্মি নিজৰা অসম গমছাৰ ফ্ৰেণ্ড हुआ মই बेग करिम सथिमाया मा होनखो मा ओंख्रि संखो आब' संथ'वाखैनो आगै गेरेमसा बसुमतारी आंनाव फै मावजि दोनलांनाय आं आमथेखायाव नोंबो थांखानाय नामा रा थांखानायबा आंबो थांखानाय बारा रोङा दे UNS आ मा होनखो नेट स्ल' जाबाय कामेन्ट श' जानो नागिरला आदसा जेबो नङा दे आंनो आइडि हरनो होदोंमोन ना UN नार्जारिया माथो हरदिया ओरैनो होनबाय आरोना गावनि एलबियाव आंखौ नेहा बसुमतारी अफिसियेल हेल' निजुरा रानि बड' ब्लग हेल' आब' लाइक डान थेंक इउ रानि आंनि एलबियाव फैनायनि थाखाय रानि नोंनि भिडिअखौ आं नायनो मोनाखै बे कार्बि आलंआव थांनायखौ दै आं उनाव नायगोन दै सम मिलायाखै आगै सना गेरेमसा बसुमतारी हाय रानि मुखर्जी होनदों निजरा आसाम মোৰ ওচৰত ব্লু নাই তোমালোকে हुआ মই बेग करिम नै लोगोफोर मोनसे खोथा होननि आङो माथो सोरबा माने ब्लु होआलासिनोसो लोगो जायो माथो नामखौ सार्च खालामनानै होमबासो माने आनजालानो बिनिखायनो नोंसोरबो गासिबो ब्लु लायालासिनो नामखौनो सार्च खालामदो दे बारा गोलावबो नङा नालाय ना नामखौनो सार्च खालामदो गोसोआव लाथाबनो नांगौबा हरगोन आं जेबो नङा निजरा অসমীয়া কি কৈছে नेहा फ्रेन्ड मी नेहा बसुमतारी बिबारी नों मा गामिनि नों ना मा गामि आंना रानिखौ सिनायोना नेहा जोलि नेहा जोलि गाज्रि मोननाङा दै आङो रानिमोननि गामिनिनो एखे गामिनि जोङो रानि मोहानिखौ फार्स्ट मोनो ओमफ्राय जोंहानिया एसे बिथोराव थांनांगौ आरो देनां थांबाथाय हाबफैबानो जाबाय रानिमनाव थांबाबो जागोन आंनाव थांबाबो जागोन अके नेहा निजिराया मा होनखो जायखिया गलाघाट डिस्ट्रिक्ट आरोना जेरेना बर'आ मा होनखो आंना दिनै दोसोन जादों आंनाबो जादों आगै दोसोननि बारा जादों आंनाबो मैया लोगो जानाया दिनै गासिबो एखे टाइमावनो थांजोबदों जि मोथो मोदै ओंखारदों आङो आनजानायनि इमान खस्थ' एमबि गारनानै लोगो जानाया रानिनाथ' सिन्था गैला 1K जाबाय रानि पार्टि होनांसिगोनसो र' थांगासिनो नम्बुआ रानि बड' ब्लग गेरेमसा गुमै होनदों UNS नार्जारिया मा होनखो आं न'आव थांग्रोनि दे बिबारि बिबोनां सना आदसा बिबोनांनि नामा बिबारि नामा UN नार्जारि गेरेमसा बसुमतारी मा ओंख्रि जाखो रानि निजुरिया मा होनखो गेरेमसा हुनिसा ना हुना नायनो ओइ गेरेमसा निजुरिया गाबज्रिदों निजुरा माथि आसे सादा शिबा 30 ब्लग लाइक डान थेंक इउ सादा शिबा
लाइक देने के लिए और थैंक यू मेरे एलबी में आने के लिए। कल हम दोनों न्यू फ्रेंड हुआ था। कमसार ऑफिशियल निजोरा साबधान कमेंट चेक प्लीज। वाह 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 निउज माबाया गोमा एकदम खारै जाग्राफोरजोंसो थाब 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 बोलो होबाय थाथारो। কি কৈছে सादाशिबा त्रिपाठी ब्लॉग नाइ वेरी नाइस थैंक यू सादा। इतना हार्ड है नाम आपका। नेहा बसुमतारी ऑफिशियल निजुरा तुमी आगते साब करिबा मैं बेक करिम। ओके बिदियानो राइट जायो नेहाजी। सिगां सिगां खालामबा उनावबा खालामना खालामा जेबो बिसास गैया बिसोरजों। सादाशिबा के কৈছে सुपार ओके ओके थैंक यू बहुत बहुत धन्यवाद। निजोरा अखमे सादाशिबा हाय सादाशिबा की কৈছে भेरी नाइस ओके ओके भेरी नाइस थैंक यू सादाशिबा। कमसार ऑफिशियल नेहा अहम नेहा जालायबाय नामा नेहाखौ जालायबाय नामा नेहा लागायदो बेखौ लासै लासैनो सालाखौ। सादाशिबाया मानखो जै मा बाबानि ओके जै बाबा बाबानि सादाशिबा। रानी बड'ब्ल गेरेमसा गुमै जाथ'वाखै बयलार सिबुं आयु जि जासोबाय रानी माहाना। निजोरा अहम की কৈছে ओके गमसार सादाशिबा जय श्रीराम जय माता श्रीराम सादाशिबा। सिरिना बर' ब्रह्म हाय निजोरा की खबर सादाशिबा जय श्री कृष्ण जय श्री राम लखन सादाशिबा। UNS नार्जारि गाबोन हरगोन आं जों जिंगा दासि अके गुमै सना नोंखौ दिनै गुमै लिंसै दे आङो। गोमसारा मानखो आहम लिंलायलायबायहाय गोमसार आङो एसे मदद हरदो। गेरेमसा बसुमतारी कामेन्ट दि थबा मय बेक करिम निजिरा करिदिम निजोरा निजोरा जिरिना भाल मुर फ्रेंड हुआ बेक करिम सादाशिबा जय श्री जय महाभारत सादाशिबा। नेहा बसुमतारी अफिसियेल बिबारि सोर नोमाया खिथा बायनायसै आयौ नेहा मा होनखो माबे कामेन्टआव मा होनजाखो आंलाय होनहरफिन बुजियासै आं। बिबारि सोर नोमाया खिथा बायनायसै ओइ नेहा खिथा हरफिनद। सादाशिबा जय श्रीराम जय लखनजी गोमसार बिबारिसो होनलायलांबाय आं। गोमसार अफिसियेल बिबारि नों मा मावो है मानसिफोरनि जि जोम सुग्रा गणेश हाय हाय गणेश। गेरेमसा बसुमतारी आमथेखायाव आंनि उसुगावनो मावजि उसुङावनो आदसा होमबा नोंनाव थांबानो जागोन खोमा ना। ओमफ्राय निजोराया मा होनदों सादाशिबा फ्रेंड हुआ बेक करिम निजोरा तुमिও গৈ পেলাই ফ্রেন্ড হৈ লোৱা। सुपार ओके थैंक यू। सतिमा बसुमतारिया मानखो उसुङावनो आरो एसे माबा होनबायना सतिमा बानबायदां। सादाशिबा ओके निजोरा गोमसार अफिसियेल बिबारि दारि गोनां मानो सिनखो है नोङो आंखौ एकदम गाज्रि नाम खालामथारबाय रे। निजोरा की কৈছে गणेश हाय जी गणेश जी हाय आयु हाबाब। नेहा बसुमतारी अफिसियेल ओइ फाग्लि नों दाबो हौवा लाया नामा हो नोंनि हौवाखौनो लाहैनोसै आङो सानैजों बिहारि जानोसै जागोन ना नेहा। गणेश म्यूजिक कॉल्स हाय मैडम हाय सर कैसे हो। रानी बड'ब्ल खमायो हाय आब' आंनाबो जेबो नङा दे खमायबाबो 1K जाखांनायनि उनाव। सादाशिबा जय श्री राम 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 लखनजी जय सीता जी क्यों नहीं बोलते सादाशिबा।
गोमसार अफिसियेल नेहा लागायदो आसोलखौ। ओइ नेहा लागायदोसो एकदम गोमसारखौ सान्सावनो रावबो गैया बेजों लोगो जाग्रा नेहा। गोमसार अफिसियेल बिबारि आंखौ लादो सेकेन्ड हेन्ड जाबाय नोङो लायां। सादाशिबा जय श्रीराम जय सीताजी सादाशिबा। गेरेमसा बसुमतारी आंना 4 आनजादों दिनै। आयु मोनब्रैल' गेरेमसा आगै नो टेनसन अके। निजिरा अहम गणेश फ्रेंड हुआ মই বেক কৰিম। নিজৰা হি নহয় অসমীয়া নহয় কি তেলেগু নেকি তেলেগু हिंदी কয় हिंदी। गोमसार अफिसियेल नेहा आहाम बिबारिखौ रायलायना होदोरा बुरिसिगोनसो माथो बुरिबासो टेस्टि जायो। सादाशिबा जय श्री कृष्ण जय सीताजी सादाशिबा गणेश म्यूजिक कॉल हाय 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 हाय। सादाशिबा जय श्रीराम जय सीताजी जय लखनजी। सुपर ओके थैंक यू सुपर बोलने के लिए और बोलता रहिए सुपर सुपर नाइस नाइस। लॉन्ग लॉन्ग वीडियो और लॉन्ग लॉन्ग एसएमएस दीजिए गाइस। जितना भी सके लॉन्ग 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 दीजिए। गोमसार अफिसियेल निजिरा बेक प्लिज निजिरा बेक करिब दिसे तुमाक। गोमसार लोगो लोगो रिटार्न बिदों आनजाया नामा माथो आंना जाजोब्बाय। सथिमा बसुमतारी आंनाबो खमायोहाय आगै बयनाबो माथो होनबावनो। निजिरा अखम गोमसार बेक करिम नेक्स्ट डे जागोन ना जायानो। गोमसार नेक्स्ट डे बेक करिब কৈছে নিজৰাই হ'ব না নহ'ব কমেন্ট দিবা। गोमसार अफिसियेल लाइक दान सना आइसोर थेंक इउ जिउ लाइक होनायनि थाखाय। निजिरा अखम महेश्वर हाय गोमसार अफिसियेल ओके पाक्का रिटार्न करिब नापाहरिबा। सादाशिबा सुपर ओके थैंक यू सादाशिबा जय सीताजी लखनजी भारवती जी शिवजी। गोमसार अफिसियेल आन्डारपेन सुयो नामा बिबारि आहामनो आन्डारपेन गासिबो ब्रासा गासिबो। निजिरा अहम नापाहरु गोमसार अफिसियेल दे फाग्लि मोखां देखायदो। आयु दारफांफां हाफांफां आरो नोंना एसेमेसा माबा जालायगोनलाय हरनाया नोंना खर जालायगोनलाय। सादाशिबा मैसेज देने के लिए मन है तो लॉन्ग लॉन्ग दीजिए प्लीज ओके। गोमसार अफिसियल ओके निजोरा सादाशिबा जय श्रीराम जय लखनजी जय भारत जी जय माता दी। सादाशिबा गोमसार अफिसियल बिबारि मैयानिया दे जेबो नङा। सादाशिबा जय श्रीराम जय लखनजी। नेहाया मा होनखो ओइ बिबारि आंजों बिहारि जानो होनदों नामा आं मोजां खोनायासै। औ नोंजोंनो बिहारि जानोसै आं हौवाखौनो मोनासै आङो नोंनिखौनो लाहैजासिगोन नामा ना 50-50 नेहा जायोबा जायो होनहरद'। सादाशिबा भेरि नाइस थेंक इउ जय श्री कृष्ण जय रामजी। गोमसार अफिसियेल आंना नोंनाबो जायो आरोना दे नोंसिना गोजौ गोजौ दावखोजोब्बाय सिन्था गैया। ओमफ्राय माइथाखो खामेना गेरेमसा बसुमतारी मोखां दिन्थिथारा मावजि बिबारि बिबार बा गावदाङानो बुरिनायखाय खोन्थायाहाय आङो हाफांफां दारफांफांखाय हाला हुलाखाय। गोमसार अफिसियेल नेहा बुरिबासो टेस्टि जामारो नामा नेहा खोन्था हरद' हनै सादाशिबा सुपर सादाशिबा आप कहाँ से हो बोलिए बहुत सुपर नाइस श्री राम कृष्ण बोलता रहा आप कहाँ से हो बोलिए एक बार। गोमसार अफिसियेल नै ओरैसो नेहाया मा होनखो गोमसार नोंसो मिथियोना टेस्टि जायोना मायो एमआर इन्डिया जेब्रा बिबारि लाइक डान हेलो सलाम नमस्ते ओके एमआर इंडिया नमस्ते नमस्ते वेलकम मेरे एलबी में। सो थैंक यू मेरे एलबी में आने के लिए सभी को। गोमसार अफिसियल जय माँ काली जय माँ काली नामा। सादाशिबा जय माँ तारिणी। गोमसार अफिसियल नेहा बिबारिखौ रायलायदो रायलायलायनाङा नोंनो रायलाय।
सदाशिवा जय श्री राम जय जय माँ भवानी जय बाबा का भवानी जय जय महाभारत गोमसार अफिसियेल 50-50 नामा मिनिट देहा जागोन ना जाया सदाशिवा जय श्री राम अके भवानी गोमसार अफिसियेल बिबारिखौ बुरैबा साखिनांगोन टेस्टि जायोना मायोनो दाथ' बुरैखाबाय दे जेबो नङा आयौ थाम्फैयाबो मानसि गाबसोदों फालाय नेहा बसुमतारी अफिला मानखो गोमसार दे दिनैनो साखिदोनो कि रकम साखिबाय करब नेहा खाथियाव थालायबासोमोन दा ना गोमसार अफिसियेल नेहा बोरै गोजानावसो दंना बिबारिया फै जेबो नङा नै जोंहा आगै फुलमुथि फैबाय थेंक इउ आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय मा खबर लोमजागारना गायाखै नोंलाय फुलमुथियालाय माथो लाइक होयैल' खाथारो नोङो दे सोर सोर दङ खामानियानो फैथारा माथो नेथाबाय थाबायसो आं नै सारा आगै फैदों जोंहाना ख्रा ख्रा रावा सारा नोंहा हेल' आब' बिबारि सना मा खबर मोजां आगै आंनि रावा सरि मा होनफ्लांलांबायसो आं मोजां आंनि खबरा सारा नोंहालाय मा खबर ब्रें नालाय मानसियाबो एसे आंहा ओंखायनो माबा माबि बुंब्रोलाङो गाज्रि मोननाङा दै फुलमति बसुमतारी खबरालाय मोजां नोंहा आब' मोजां आंबो आगै दंसाबो गोमसार अफिसियेल फुलमति नोंखौ हमख्रबना खुगाय बिसिनानै मुलि दौसि नांगौनो दौलायलायनाङा ना फुलमति मालाय हामखाबाय सारा ब्लग मोजांखाना नोंनि रावा आब' सना हायसो एफा खर' गिदिर खालामहरनाङा दे सारा आगै नेहा अफिसियेला मा होनखो गोमसार प्लेनजो थांदो प्लेनजों थांदो फै जेबो नङा फैसा मेलाखाहाय गोमा फैबानो जाबाय ना नेहा लोगोआव आंजों आंनाव फैखांना नोंनाव थांगोन आरो गोमा नेहा मिथिबाय एनार फैदों जोंहा थेंक इउ एनार आंनि एलबियाव फैनायनि थाखाय लाइक दान गारां गोदै ए थेंक इउ लाइक होनायनि थाखाय एनआर आगै सना मावजि गोमसार अफिसियेल बिबारि थङालि नालाय औ बेथ' नंगौ राइट एनारा मा होनखो आहाम सारा सना गोमसारा मा होनदों नेहा फ्लाइटजोंनो थांगोन र' होनदों आरो सारा ब्लगा मा होनदों आहाम एनआर सना मा खबर फुलमतिया मा होनखो नंगौ नामा गोमसार बिदि मुलि दौग्रा थानायबाथ' दौजागौमोन दा गैया नालाय रावबो दौनोबो आइथिया नंगौथ' आरोना फुलमति दौग्रा थाबा आंखौनो हामसिगौमोन ना नेहाया मानखो थोस आं गोमसारखौ लाया खाथिनिखो खाथिखो मा जाखो बेनोसो स्लेब खोरै एनआर सारा सना मोजां दे खबरा होनदों आरोना गोमसारा मानखो फुलमति नंगौ आहाम होनदों आरो फुलमतिया मानखो गोमसार आहाम सारा आगैया मा होनदों मोजां दे आंहाबो एनार सना एनारा मा होनदों फुलमति सना जिउबो दङथ' आरो बिब'नि एलबियाव फैयाबालाय ना सादाशिबा नेहा चेक एन्ड रिटार्न नेहा हनै नोंजों लोगो जालायबायनो राम सक्तिया सादाशिबाया फुलमतिया मा होनखो नंगौ नामा एनारा मा होनखो सारा सना होनदों नेहाया मा होनखो आंना दंखायो जाम्बिलाइ दंबाबो जाम्बिलाइ माबा लानांगौ मा होनो अभार लानांगौ अफारबो होनांगौ सादाशिबा सुपार थेंक इउ गोमसार अफिसियेल नोमफा स्लेब होन बिबारि खोमोन गैयैनो एनार फुलमति होनदों एनारा नेहा बसुमतारी अफिसियेल सादा ओइ फाग्लि
दादा शिवा नङा बियो सादा शिवासो। ए सादा शिवा आपको दादा शिवा बोल रहा है नेहा ने। देखो अच्छा से। कैसे लगा आपको दादा शिवा बोलने के लिए? दादा दादा ही अच्छा है नेहा। दादा ही पुकारो उसको। सादा शिवा जय श्रीराम। सारा ब्लग जाखांबाय नामा? एनआर सना नेहाया मा होनदों? गोमसार मा खोमोन? हाय मा खोमोन? सोंदो गोमसारनाव सादा शिवाया मा होनखो? नेहा एक लंग वीडियो एक शॉर्ट वीडियो फुल वॉच के साथ। ओके ओके सादा शिवा नो टेंशन। नेहा जी अभी देख रहा है होगा बोल रहा है आपको। सादा शिवा क्या है आपको दादा शिवा बोल रहा है। सादा शिवा है ना आपका नाम? वो दादा शिवा बोल रहा है उसको ही बोल रहा हूँ। एनआर सारा सोना जाथवाखै सादा शिवा जो बोलो चलेगा। अच्छा नो टेंशन है ना सादा शिवा? नेहा बसुमतारी ऑफिशियल। ओके ओके सादा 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 गोमसार अफिसियेल। सादा शिवा या नोंनि बोराय नामा? बिबारि माथो बुजिया बाबो खदै गफ्लाबायखोनो। औ सोंलाय। मैया गोदान लोगो जानायमोन रे फैदों। सथिमा बसुमतारी मा खालामदों आब' सारास? एनआरआ मा होनखो? हाय सथिमा सादा शिवा जय श्रीराम। गोमसारा मा होनखो? नेहा मैया देखायदों बिबारिया। नेहा आंखौ जि नांबावना खालामोहाय बे एलबियाव। आं हाथारलासो बेखौ मोनबा एकदम थुखे थुखा दुखि दुखा खालामसिगौ आङो। नेहाया मा होनखो? बिबारि नों आंनि एलबियाव फै एबानो मोनगोनसो फैयाबा। थांगोन दे थांगोन नो टेनसन। साला नोंखौ आं इमान दुखु मोननानै दंखायोमोन साला। सोरनिबा एलबियाव थांबाबो रायज्लायबाबो रायज्लायजाया माजायाबो। आयु माबायदिहाय नेहा सानबाय आङो। आं नोंसिनि ओंखाम जालायलायनायखौ नायदों ओमफ्राय आं साबबो खालामबाय। आंखौ रिटार्न खालाम सप्तासे बारबाय फाग्लिया। ओमफ्राय थांगोन दे सिन्था खालामनाङा सादा शिवा। टाइमखौल' खोन्थाहर। नो टेंशन मी बिंदास हूँ रे बाबा। अच्छा बिंदास ही होना चाहिए। आपको पकौड़ा बनाने के लिए आता है ना? कभी कभी जाइएगा ठीक है खाने के लिए बना के देना हमको। नेहा बसुमतारी गोमसार माखौ देखायखो बिबारिया? आयो कुइसन सोंग्रायाबो दङ एन्सार होग्रायाबो दङ आरो माने। सथिमाया मा होनखो? हेल' एनआर सादा शिवा सुपार। गोमसार अफिसियेल। नेहा दारिखौ मोजां लेर फाग्ला आवसाव लागायदेरनाय हिजिरा। सादा शिवाया मा होनखो? सुपार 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 नाइस नाइस थेंक इउ जय श्रीराम जय कृष्ण। नेहाया मा होनखो? है आं नोंनि कामेन्ट नुवाखै जाम्बि। आं कामेन्ट नुबा साब खालामखायो दे जेबो नंला दे खालामबायना। गोमसारा मा होनखो? बिबारिया दारिखौ देखायदों नेहा। जारासिया नांगौ नांबावनाव खालामजोब्बाय नोङो। सादा शिवा जय श्रीराम जय लखनजी। सादा शिवा दादाजी एनआर सथिमा मा खबर? फुलमुथि आब' नेहा मा ओंख्रि संखो? मा ओंख्रि संखोनो नेहा? नेहाया मा होनखो? गोमसार मा दानलायो मा डार्क बेलाय दारि होनदों बियो दारि लिरनाया जायाखै फाग्लाना मेगन थाइसे खाना नालाय थेरा नालाय। सादा ने बोला है सतीमा हाय फुलमती बसुमतारी आब' मोखां देखाय दे खनसे। आं लाजियो आगै दारफांफां हाफांफांखाय गोमसारा हनै आंखौ दानो नाम्बार खालामबाय आरो नुखांबाथाय मा होनबावगोनसै बियो। सथिमा बसुमतारी मोजां एनआर। नेहाया मा होनखो? आयु माबायदि मोन गोमो गोम गोजा गोथां गोमो गुफुर। नेहा गेरेमसा बसुमतारी सथिमा आं लोगो खालामबाय दे आंजों खालामनाङा गेरेमसायाखै नोङो। सिख्ला मोजां मोजांजोंल' खालामथारदो। नेहा बसुमतारी मा होनखो? मैथा बांगालसोनो फुलमुथि आगै
फुलमथि बसुमतारिया लाजिया दे देखाय खनसेनो फुलमथिनि एलबिया माला होयोथाय आं दाबो खेबसेबो मोनफेराखै फुंफ्राव होनायखौ आं हमनो हाया दे मोनाफ्राव होनायखौ आं हायो आरोना ओमफ्राय सथिमा बसुमतारी हेल' सादाशिबा आपको बुला रहा है एनारा मा होनखो महर नुजायैफोरनि एलबियाव 1 मिनिटल'सो थायो आं आइसोर बिदिसो जालायबाय आंनाव थाहाय आगै नोंनावबो थांनाय नङा आं नङाबा फुलमथि बसुमतारी गोथाव आब' नेहा लेथन बाग्लारि गुड इभिनिं लाइक दान सना लोखि जिउ थेंक इउ लेथन बाग्लारि दहाय मा खैथायाव एलबि होगोन होनदोंमोनलाय नोङो बावदों आङो ना होखांबाय ना टाइम जायाखैमोन सादाशिबा काम सतिमा नेहा बसुमतारी अफिसियेल ओइ गोमसार रा माला हिन्जावफोरनि नायग्रासो नामा एसे मानसिया मोदला बियो नेहा सथिमा बसुमतारी मानखो अके गेरेमसा गोमसारा मानखो बिबारि बारा दिल्लीनि फान्थाव ओंख्रि जाबाय थानाङा दे नों बारा मथि जासिनबाय है आङो आगोलहाय किडनि स्टन दंमोन नालाय दैफोरबो बारा लोङामोन आं ओंखामबो जानो हायामोन आङो आगोलहाय ओंखायनो आङो रानथेंथेंमोन आरो फिसासा गाहायाथ' गाहाय आङो रानथेंथें फिसासामोन आरो दा माने टेनसनबो गैला जायोबो लोङोबो दैखौबो बुरजा लोङो नालाय फुंबोबाय आरो हामसुंसुं जाबोबाय आरो गोमसार फाग्ला जारासियान फुलमथिया मा होनखो गद जाया आंना होनायानो आदसा दे आंनाबो टाइम टेबोल गैया जेब्लानो गोसो जायो अब्लानो होयो आं गोमसारा रायहरलायो आंखौ मा मालायनि टाइमाव होयो होननानै गेरेमसाया मा होनखो नों बुरिबाय नालाय औ बुरिबाय आङो राइट खोथा गेमसार नेहा बसुमतारी आं साननि 12थायाव एलबि होयो दे बिबारि आयु दे आङो मालाबा मोनफ्लांबा थांगोन दे सेस्था करिब दे सथिमा बसुमतारी अके सादाशिबा होनदों लेथन बाग्लारि नेहा आब' मा जाबाय इयुन बर' अफिसियेल 100K फैदों हा आहाम मा खबर बर' अफिसियेल इयुन इयुनथाय नामखौनो एसे होननो बोरैबा मोनो आं फुथिलायलाङा एन आरा मा होनखो आइसोर आं एलबि खौबो होआ आइसोर आं एलबि खौनो होआ आदसा मानो होआ नोंखौ सोंदोंमोन आरो एन आराथ' सोर जाखो ना गेरेमसासो गोमसारा मा होनखो आं एलबि होला दाना गारबाय नेहा दे मोजां नोंस्रा ग्र' जाबाय नालाय फुलमथि बसुमतारिया एसे मोखां देखायदो दे आब' आयै रानि सना मा होनबावगोन आं नोंखौ एसे बावथ'दो नामा आब' रानि बे रावखौ एनआर ब्लु हो हाब सोरजों लोगो जानो नागिरलायखोहाय एनआरालाय हारसाफोरनि एलबियाव थांबा ब्लु होजालायाहाय जि गोलाव नामखौ सार्च खालामना लोगो जालायलायनांगौ गासिबो आनजाजोब्बाय ओमफ्राय इय आन्डारपेन आहाम होनदों गोमसारा इयआनोथ' सोर जाखो आं सिनायाबो एनआरा मा जाखो घन्टा कामेन्ट श' जायाखै आदसा बिनिखायनो ब्लु बिदों आरोना सरि जे नार्जारि नोङो आंखौ सोरनिबा एलबियाव रायबायबो थायोना नोङो हरबाय आं नोंनो दे नामखौ सर्ट लिरदों आङो हरसै आब' सना आंनो हरासै हरबाय आगै आंना गैखायाना गासै मोनथाम जाबायना मोननैल'सोना आंना आइडियानो गोमसार अफिसियेल नोम्फा होन बिबारि ओइ गोमसार मा होनबावगोन नोंखौ आङो आंनि एलबि नङामोनब्ला नोंखौ इयुन बर' अफिसियेला मा होनखो साउन्ड बारायनो आं गोसा रायलायदों आगै साउन्डखौथ' आं एफा हब्रा बोरै होनो ना दा खोनागोनना खोनायाखै बुं खोनादोंना खोनादों येस अर न' लेथन बाग्लारि मा होनखो 8 PM आव एलबि होगोन आं दसेल' आरो गुबुनखौबो चान्स होगोन आं आदसा दे होबानो जाबाय आं दसेबाबो नुजाहैगोन आरो गोमसारा सालथे लेथन खुलुमबाय होनदों लेथन बाग्लारि गोमसार सालथे बिबारिखौसो एसे बुंना होदो मा बुंनो होदों लेथनालाय जे नार्जारि भिडिअ
हगारनो नागिरदों नायदो दसे उनाव दे जे नार्जारि नायगोन दे सिन्था खालामनाङा आंखौबा नाया जे नार्जारिया थिफुदला खोमसार अफिसियेल गेरेमसा बुरि नायासो टेस्टि जायोनो नोंहाबो बुरिखौनो ला आरो लाबाव इयुन बर' नोंहाबो दंखायो नोंबो बोरायखा माथो दानो बावबाय नामारा आंखौलाय बावाखै बावनायालाय आङो मानो बावनो आं नुबानो गोसोआव फैयो आंनि एलबियाव फैबाय थाखायोना नोङो आगै जे नार्जारिया मा होनखो लाइक हरबाय थेंक इउ जे नार्जारि लाइक होनना हरनायनि थाखाय आरो लेथुन बाग्लारिया मा होनदों गोमसार सालथे मा होनखो मा जाखोब्लाय इ मा होननानै फरायनांगौ बेखौलाय आदा लेथन बुं एसे बुं दे बिबारिखौ आदसा मा बुंनो होदों बेबा गोमसार अफिसियेल अके सालथे लेथन फुलमथि आगैया मा होनखो नायनो लुबैदों आं नोंखौ आयौ आं लाजियोहाय आगै नेहा बसुमतारिया मा होनखो मानो खारखो मानो गारखो गोम नेहाया मा होनखो लेथन र' आं दासो जानो नागिरदों लेथना मा होनखो फुलमथि आपेल मोखां जारौ सना गेरेमसा बसुमतारि नंगौ नामा गोमसार आहाम गोमसार अफिसियेल बिबारि लेथन सालथेखौ लादो आइसोर फुलमथिया मा होनखो लेथन होनदों आरो जे नार्जारिया माला हरा आङो बियो बिबा एन लिरदों आङो सर्ट लिरदों नाय आं थगायथाराहाय इसर आंखौसो थगायो मानसिफ्रा आंसो थगायजायो बुरिनायखाय जाम्बिखाय ओमफ्राय एनारा मा होनखो बिबारि नों आंखौ साब खालामाखै र' आंबो आन खालामफिनसै आंखौ सिनायाखै ओइसो खालामा जागोन दा नोंखौ खालामदों दे इसिग्राब बिसास मानसि नोंलाय एनारालाय लेथन बाग्लारिया मा होनखो मा ओंख्रि जाखो नेहा बसुमतारि जे नार्जारि आं जाजोब्बाय आंनाबो जादों नोंनाल' जाया आंनाबो गासिबो जाजोब्बाय गोम अफिसियेला मा होनखो बे मोखां देखायैफोरनि एलबिखौ ब्लक खालामनोसै खालामनासो होजोबगोन र' इस बड' कार्टुन हेल' आब' लुदुरगे बोरै खबरफोरालाय आं मोजाङानो बड' कार्टुन मोजाङै दं आं नोंलाय माब्रै दं गेरेमसा बसुमतारि येस होनदों एनारा मा होनखो आहाम होनदों आरोना गोमसारा मा होनलायखो बे फाग्लि बिसिनानि बादामालिखौ देखायबाय थाखो आहामनो बादामालि नङाहाय मा आङो सान्दुंआव फोरानदोंमोन दहाय बे खाथियावनो जिरायना दं आङो ओंखायनो बेहाय नेटवर्क एसे मोजां मोनदों ओंखायनो आं थादों मा बादामालि जालाबायनांगौ बेलाय एफा साफायालाय डेटा थायाना आं नों बायदि दाखुरालाय लेथन बाग्लाया मा होनखो गोमसार सालथे मा खालामनाय जादों बिबारियालाय मोखांबो खोन्थाया बालनिनो जेबो खालामाखै आङो एलबिसो होगासिनो दङ मयना फैदोंहाय बोरो एसे नुज्रांदोंमोन आं आदा लेथन गुड इभिनिं होनदों आइसोर लेथनखौसो रायदावफैग्रोबाय आरोना माइ थाखो र' हेल' आब' बिबारि लाइक हरबाय थेंक इउ मयना आगै फुलमथिया मा होनखो आं थांबाय आब' दे थांदो दे मालाबा सिरि देखायगोन आं आगै नोङो दे आंनि फार्स्ट एलबियाव फै नोङो मयना अफिसियेल मा ओंख्रि जाखो आब' बिबारि जाथ'वाखैनो संथ'वाखैनो संगोनसो र' एलबि होखांबा सादा सिबाया मा होनखो सथिमा आइडि नहीं मिलता है एडुकेशन क्लब हेलो एडुकेशन क्लब कैसे हो आप मैं रिटर्न दे दिया आपको ठीक है ना आपका 2 चैनल है ना आपका रिटर्न कर दिया मैं कमेंट दिखाना नहीं है नहीं देखा तो और फिर से मैं कमेंट दूंगी मैं आपको सादा शिवा जय श्री राम एडुकेशन 19 लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए एडुकेशन लेथन बाग्लारि मयना आगै जारौ लोखि एडुकेशन क्लाब काम फर आइडि से सथिमा बसुमतारि 12थायावनो होयो आब' नेहा आदसा होयोनो मयना अफिसियेल आदा लेथन गुड इभिनिं सादा शिवा सुपार थेंक इउ
गोमसार अफिसियेल सालथे लेथन हेक्केरसो जानोसै आं हेक्कार जानोसै आं र' मोखां देखायाबा ब्लक र' नोङो गोमसार साला मालायखौ ब्लक खालामनो लिंलायलायो नोङो सथिमा बसुमतारी आब' आं थांथ'नोसै दे सथिमा आगै जेबो नङा लेथना मा होनदों आं गोमसार सना लोखि सालथे सादाशिबा जय श्रीराम गेरेमसा बसुमतारी ओइ बिबारि मावजि नों एमकेखौ लाफैबावदोलै लिंना लाबोथां एमकेखौ लेथना मानखो मयना इभिनिं होनदों आरोना इडुकेसना हाय होनदों हाय होनदोंना बाय होनखोथाय सादाशिबा सतिमा जयनमि गोमसार अफिसियेल लेथन सालथे बिबारिजों डक्टरसो सोलोंनो थांनांसिगोन फैबानो जाबाय सादाशिबा जय श्रीराम सादाशिबा जय श्री कृष्ण एडुकेशन मा हरनाय जाखो बेलाय आं बुजियानो क्या दे रहा है उसको मैं समझ में नहीं आया और एडुकेशन जी लेथन बाग्लारि नंगौ नामा गोमसार सालथे गोमसार अफिसियेल लेथन सालथे माथो डक्टरासो नुजोबथारो सादाशिबा जय मा भाबानि एडुकेशन सतिमा जयनमि एनआर लागाव दानाबा एलबि होनो फै आंनाव होननासो लिंहरबाय आंखौ सोरबा ओइसे दे थांबानो जाबाय लेथन बाग्लारि एनआर इनफ' हिनजाव लादो सादाशिबा जय श्रीराम जय तारानि जय मा तारानि गोमसार अफिसियेल बैलाय माब्रा ना फेन्थि जाखो फाग्लि गान्दुसो बियो गान्दु ओमफ्राय बे मेख्ला बे आंनि जि आरि गस्ला आरि नुबाय ओमफ्राय बे देलायग्रा आंनि बे सेन्देलफोर दं ओमफ्राय बै बेग सुटकेस बै जा ओंखाम ओंख्रि संग्रा जाम्बालाय माहाय थाखो एमके अफिसियेल लाइक डान थेंक इउ एमके लाइक होनायनि थाखाय एनआर लेथन लादो एमके अफिसियेल हेल' हाय सादाशिबा जय श्री कृष्ण जय सीताराम लेथन बाग्लारि हे एनआर इनफ' मिनिदों आरो लेथना दिव्या ज्योति डेका ब्लग हेल' हाय दिव्या कि खबर भालने थेंक इउ मुरेल बिदा हागारने एडुकेशन मा हरनाय जाखो बेलाय लोगोफोर मा आखाइ देखायनाय जाखो हाय होनखानाय हेल'खौ बुजियां एडुकेशन फॉर आईडी से काम फॉर आईडी से बुला रहा है जो लोग का आईडी है ज्वाइन कर सकता है उसे मैं कल उसे फ्रेंड हुआ था सुबह ही ना कल हुआ था शायद गोमसार अफिसियेल सालथे लेथन आं बानायना होनोसै र' बिबारिखौ नोंनो आहाम सतिमा बसुमतारी दसे फरायनोसै दे फरायदो दे जेबो नङा सादाशिबा सतिमा दान चेक करलो सतिमा आगै नोंखौ चेक खालामनो होदों सादाशिबाया गोमसार अफिसियेल रेबेल लिडार आगै फैदों थेंक इउ रेबेल लिडार आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय बे बेड सिट दा नों उन्दुग्रा नामा आब' औ आं उन्दुग्रा दहाय सान्दुङाव लामदोंमोन आं ओमफ्राय सकियाव थिखोना दोनदों गोमसार अफिसियेल ओइ देखो नुखाबाय आं नोंनिखौ आहाम रेबेल लिडार एडुकेशन क्लाब फ्रेन्ड मी सादाशिबा दीप्ति ब्लग जय श्रीराम जय मा काली एसे हां लास्रोनसां र' मेसेज फैथ'वाखै सादाशिबा ने क्या बोला जय श्री कृष्ण जय सीताजी जय शिवजी जय भारती जी चला गया सभी चला गया एक ही है कौन है सादाशिबा आप ही ओनली है शायद सभी चला गया सादाशिबा जय श्री राम ओके कहाँ से हो जय श्री राम
महेश दैमारि जाथ'वा नामा मा होनो मोनानि माइरं गोबावजों जायो गोबावजों उन्दुयो सुपार थेंक इउ गोमसार लं लं एसेमेस हरदोना आंनोबो एकदम मालायनावबो जि हरसोयोना नोंसोरो गोमसार अफिसियेल बिबारि खोमोन गैयै थांसै आं दे थांबा थांदो आरो माथो भेरि नाइस थेंक इउ सादासिबा आंनाव माथो सासेल' देखायबाय थाखो गोम थांबाय नामा नोंलाय जै मा भबानि जै बाबाजिनि मा होनबाय थायो बाल हौवाया सुपर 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 सादाशिवा आपका कितना आईडी है मैं मुझे सपोर्ट करिए प्लीज कितना आईडी है बोलिए गोमसार अफिसियेल बिबारि मा माइरं जायो बेलाय आं ओंखामसो जायो दे माइरंखौ संनानैथ' ओंखाम जायो आरो सनालाय सादाशिवा भेरि नाइस अके अके महेश दैमारि हटेलफोराव थोरसि सुग्रा खामानिफोर मोनबा खिथा हरलाय आयो हाबाब बिदिसो एक आईडी है अच्छा एक ही आईडी है वही एक है क्या अच्छा अच्छा ठीक है हाँ गोमसार अफिसियेल बिबारि बडिगार्ड नांगौबा आंखौ लादो फै जेबो नङा मा होनो बाइकआव लांलाय लाबोलाय खालामबानो जाबाय आरो माथो मासाव 5,000 होगोन आं फै सादाशिवा दिप्ति जय श्रीराम जय भबानी सादाशिवाजी ओंखाम संबाय नामा गोमसारा माथो रावबो कमेन्ट हरासै 7था दं माथो महेश खामानि मोनथाराबा नोंनि जि सुग्रा जाहैगोन आंनो आइसो मिथिगौ नोङो महेश गोमसार एसे बुंनानै होदो सादाशिवा जय श्रीराम जय भबानी जय महाकाली जय भारत रेबेल लिडारा मा होनखो हाब गुमै गोमसार थिगैनो दं सानै हाब गुमै गोमसार थिखायनो दं सानै हिनजावखौ होनदों आगै गोमसारा मा होनखो फ्रियावबाबो थागोन आं नोंजों आथिया फै गोमसार अफिसियेल मानजोब्बाय जाथ'वाखै मोनजोब्बाय आथिया मोजां लिर फाग्ला आदा सादाशिवा जय श्रीराम ओके श्रीराम सादाशिवा खाना खा लिया क्या है आज रात के लिए बाय बाय ऑल फ्रेंड्स जय जगन्नाथ ओके बाय सी यू टुमोरो टेक केयर गुड नाइट सादाशिवा महेश दैमारि वाशिं मेसिन दंना गैया आं जि सुनो थाखाय लानानै फैखा माहायलाय थानो आङो आथिंजोंसो गाग्लियो गावनि जिखौनो सादाशिवा रोटी दाल अच्छा ओके ज़्यादा रोटी खाता है इसीलिए रोटी जैसा है ना
गोमसारा मानखो महेश थोस मोनामसोगारो फाग्ला बिसिना नोङो हिन्जावनिखौ सुनो मोनो नामा? नोंना हिन्जावाना जि मोनामो खोमा ओंखायनो मोनामो जालायथारदों इसोर। महेश गोमनाव सोंनानै ला गोमसारनि हिन्जावना मोनामसोयोनो ओंखायनो बुंदों बियो जाम्बाया। आंथ' सिथारालै असाइसनो नै ओरैसै महेश सुयो बियो हिन्जावनि जिखौ ओंखायनो मिन्थिदों बे हिन्जावना मोनामोनदां लेथ्रा मैला थायोदां बेना हिन्जावा ओंखायनो मोनामो ओरैसै। महेशआ मानखो नों थानायाव बायगोन दे नों मानिखौ होबानो जाबाय। मानिबो होनांगोन नोंनो लाबोनांगोन आंनावथ' मानिबो थाखाया। गोमसार अफिसियेल मिनिसोलायदों दालाय नोंसोनालाय मोनामा दालाय मोनामा आंना लेथ्रा मैला थाग्रानासो मोनामो दा। मोनामसुयो नामा नोंलाय हिन्जावनिखौ ओंखायनो आंनि एलबियाव फैग्राफोरखौ साला गाज्रि रायलायनानै थोनहरजोब्बाय बियो फाग्लाया। थांजोबस्राबाय साथामल'सै ओमफ्राय गाहाबो थांसिगोन ओमफ्राय दा। मा गोमाय बेलाय मा जातनि मानसि बेलाय मा जातनि मानसि नोङो ओइ गोम। नोम्फा होन बिबारिनो गोमसारनो मा खिबु होन नोङो रावबो गैखाया नोमा खिबु होन नोङो गोमसार। महेश दैमारि नोंखौ मोनामबाबो गासैखौबो सुना होजोबगोन जिखौ आं। जाम्बा ओइ महेश मा मेसेज हरदों नोंलाय? गोमसार अफिसियेल आहाम उहाम जाथारो नामा नोङो आगैखौ ओंखाम होनायाव? महेश थोस बिदिया हाथारनाय नङा आंनो गाव हानानै फैखानायसो महेश नोंखौसो जंखायगासिनो बियो। अफिसियेल ओइ बिबारि खोमोन मा जाखो नोंहालाय नोंनाव गैया खोमोन गैया नामा नोंहा? खलंखिनिसो जायो खोमोन गैयिफ्रा। महेश दैमारि आं ओंखाम जानोसैलै बयलार बेदरजों दे जादो दे। गोमसार अफिसियेल सोर CID जाना दं जानो? सासे नों दङ ओमफ्राय सासे महेश दङ ओमफ्राय सासेया सोरथाय मिथिया। नोंनिनो सोरबा जागोन आरो एक्स जागोन आरो एक्स गार्लफ्रेन्ड सोरबा। आं मोनामबाबो सुगोनलां जिखौ। ओइ महेश ओंखाम जाहैदो थां नोङो। मानोथो होखो आंलाय? मा होखो मा होदों? मानोथो होनखो हखो आंलाय ना मा होनखो? मोजां लिरबाल स्पेलिंखौ मा लिरो बुंथावा माथावा।
मानसिफ्राबो जि एलबिखौ सोलाबायथारगासिनो माथो। आंहा एसे वाच टाइमफोर बारायथों साननानै होदों। जि होयो दाना एलबि होग्राफ्रा सोरनावसो थांनो जाख'यो। थांखोना माखो गोमसार? थाङोबा थांदो। मैयानिया दालाय हरनाय नङा नोंनिया? आहाम उहाम बिउटि बड' बिउटि ब्लग अफिसियेल हाय आब' होनदों। हाय आगै मा खबर? दहायनिफ्राय दंगासिनोमोन नामा नों सिरि सिरि? थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। गोमसो बारा मिनिबाय थाना दे हाथाय देखा जागोन आंजों। थेंक इउ बिउटि आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय। मा खबर आगै? एलबि होआखै नामा बिउटि आगैयालाय? ना टाइम जाथ'वाखै ना होखांबाय? गोमसार अफिसियेल बिबारि श्री थादो फाग्लि दे। बिउटि ब्लग अफिसियेल बिदिनो दं आब' गेजेरावनो। ओंखाम ओंख्रि संबाय नामा? मा ओंख्रि संखो? बिउटि नानि मा ओंख्रि होनदों बिउटिया गोमसारा? बिउटि ब्लग अफिसियेल होफेराखै आं आब'। हो मालाबा हो। वाच टाइमफोर बारायोनो। गोमसार अफिसियेल माखौ मिनिखो इसिग्राब? गोमसार आदुआ फाग्ला जारा हिजिरा। थास' बिबारजों ना गोरानसो आदा गोमसार। आयु गोथावथार माथो बिउटि। मोनानि जाबायबो नामा? दे बिउटि नानि सोलों एलबि होनो। रोङाबाबो हो आंखौबा फोरोंदोंसो आंबो रोङामोन ना। बिउटिया मा होनखो? नोंसालाय मा ओंख्रि आदा होनदों। गोमसार मा ओंख्रिनो? गोमसारना हिन्जावा खारनानै दंहैयो बिउटि। फैयाखैनो संनानै जायाखैनो हटेलावसो जादोंनो बायनानै। जाथ'वाखै आब' संनानै दोनबाय आरो ना। माथो सानै दं माथो सासे देखायबाय थागो आंनालाय एलबियालाय। साथाम जालायबाय र'। सम ओमफ्राय बोरैबा देखायलायलाङो। अबाव खारखो? न'आव खारलांदोंनो बुलायनानै नांलायनानै। बिउटि ब्लगआ मा होनखो? नोंसालाय मा ओंख्रि आब'नो? जोंहा संथ'वाखै आगै संगोनसो र'। मैथा बांगाल दङ, भिन्दि दं, आलु दं, सयाबिनफोर दं, माबा माबि दंलाबायो। मा संनाय जागोन र'। बिउटिया माहानिमोनलाय? आं संथ'वाखै होनबा आब'। संथ'वाखै होनबा आब' होनदों आरोना। संथ'वाखै आगै र' एलबि दसे होनो सानदों आरोना आङो। वाच टाइमाबो गैया माबो गैया साबसक्राइबाराबो खमायलांबाय थायो। ओंखायनो एलबिखौनो होथ'नि र'। आं गहपुरनिसो। आदसा दे। जारि आलु ना? गोमसार आलु होनदों आलु ओंख्रि। बिउटिया मा होनखो? र' दे आब' मानसिफोरनो ओंखाम खुरना होनि दाहाय फैफिनगोन आं। दे जेबो नङा। सोरनावबा बेरायनानै फै बिउटि। सोर होदों खिथाफै आंनो एलबिखौ। आयु थाम्फैया मासे गिदिर फैदोंहाय। बेमार जाना थैगोनहाय अरजा। अमर रंपि हाय फ्रेन्ड
थैंक यू ओमो रोंगपी जी मेरी एलबी में आने के लिए। कैसे हो रोंगपी जी और कहाँ से हो? ओमर ओमर कहाँ से हो? आई एम अमर जी। अमर जी आप मेरे से फ्रेंड है ना? नहीं है। उस दिन फ्रेंड हो गया शायद ना नहीं हुआ। गोमसार अफिसियेल बिउटि नानि गोलाव भिडिअ लाबो। अ थांबाय नामा बिउटिया? गैया गोलाव भिडिअ लाबोनांगौनो। सर्टसो होयो नामा गोमसार बियो बिउटिया? বিশ্বনাথ চাৰিআলি আচ্ছা তেতিয়াহ'লে কিবাহে অসমৰহে ন? অসমীয়াহে নেকি? কি মানুহ ৰম্পী মানুহ যে অমৰ ৰম্পী কি মানুহ আছে बिदि सोंनाय आरो मानसिखौ मोनसे खोथा दे मा खोथा बुंजानायबा बुंजायोबा दा बुंखा अमर रम्पी फ्रेंड्स हाय फ्रेंड थोड़ा पहले में था अभी कहाँ कहाँ चला गया कोई एलबी दे रहा है कोई फ्रेंड होने के लिए जा रहा है अभी एक ही है फ्रेंड हो सकता है उमर जी मा खोथा कार्बी अच्छा कार्बी আছে আচ্ছা আচ্ছা ভাল আছে দে कार्बी হলিবি মানুহ আৰু না ৰম্পি আচ্ছা कार्बी আছে অমৰ ৰম্পি কিমান আইডিয়া আছে আপুনিলা थांखोना माखो गोमसारालाय थांबायबा थांबाय होननानै बुंनो थां कभार डेन्स स्टाटास भिडिअ लाबोग्राफोरा भिउस फैसोगारो बाट शर्ट भिडिअ लाबोग्राफोरना मनेटाइज जानो नागिरा आচ্ছা बिदि आरोना कभार भिडिअ मोसानो रोङाहाय आंबो लाबोनोनो मोसानोबो रोङा माबो रोङा फोरोंहर आंखौबो एसे ओंखायनो गोलाव भिडिअ लाबोनांगौ आচ্ছা माथो बे एसे 6 मिनिट 7 मिनिटखौनो माथो नायनो नागिरा ओमफ्राय लं लाबोबालाय सोर नायगोन दे बालबो थाङा मानो थाङा जालायखो मानो थाङा जानांगौ सोरनावबा थांनो गोनां गैया होमबा मा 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 मारा मारा मा मा ओंख्रि संखो गोमसार रम्पी হাসেনা নাই যাইছে নেকি গোমসাৰ লগত ফ্ৰেণ্ড হ'ব পাৰিবা হ'ব হোৱা যদি मा खामेन्टबो हरा सिरि जायखिजाया 1 मिनिटनि ब्रा जानांगौ सर्ट होआलासिनो कभाराव होनांगौ आरो ना मा होनदों नोंखौनो
गालांनो बाबाय आइसोर मानो बालायलायनांगौ बिउटिबो फैफिनबाय नै भिडिअखौनो बानायनो रोङाहाय आङो अन्थाव बाथावनो आलाय सिलाय रावबो मोजां रोंखाया आगै दा गासिबो गोदान गोदान गोजासो नालाय ना जोंबो रोङा जोंबो माने जों होना आरो आंबो रोङा मोजांनो रोंलांगोन दे लासैनो रोङैफोरखौ इउटुबाव बोनानै नायबानो जाबाय होमबानो गासिबो मोनजोबो आंबो इउटुबनिफ्रायसो सोलोंनाय अमरंपि आं नोंखौ मोजां आच्छा आं नोंखौ मोजां मोनो आच्छा आच्छा हब हब आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो बिउटि नानि ओंखाम ओंख्रि संनाय भिडिअ लाबोनांगौ गोमसारा होनदों ओंखाम ओंख्रि संनाय भिडिअ लाबोनांगौ होनदों अखिलेश राजपूत हेलो जी हेलो अखिलेश कैसे हो थैंक यू मेरे एलबी में आने के लिए अखिल जी कहाँ से था आप मालूम नहीं भूल गया मैं बिउटि ब्लग अफिसियल अभार बानायसिगोन र' एबारनिफ्राय बानायसिगोन होनदों आरोना अखिलेश राजपूत गुड अच्छा गुड होना ही चाहिए अखिलेश राजपूत वेयर आर फ्रॉम माई फ्रॉम आसाम अखिलेश जी you're from अखिलेश बिउटि ब्लग अबाव थायो आदा गोमसार नों बेलेग जायगायावसो थायो बियो हिन्जाव लानानै बिउटि आगै गोमसारा सानै जाबाय बेना हिन्जावा गामियाव सासे ओमफ्राय बाहेरायाव सासे घरबालि बाहारबालि अखिलेश राजपूत अके आच्छा आफ्टर सीन यू आई लव आसाम ओके ओके थैंक यू आफ्टर सी यू आई लव आसाम ओके आप कहाँ से हो अखिलेश you're from बे थाम्फै मासेया जि गिदिं गिदिं गाबगासिनो आरोना बुथारनो नागिरगासिनो आं मोनाखै साला अच्छा दिल्ली से है अच्छा अच्छा दिल्ली अच्छा जगह नहीं है क्या अखिलेश सोदोमफुग लाइक आब' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सोदोमफुग आगै मा खबर ओंखाम ओंख्रि जाबाय नामा मा ओंख्रि जाखो सोदोमफुग आगै सोदोमफुग माबा होआखै एलबि होआखै नामा अखिलेश राजपूत क्या आप कभी आए नहीं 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 मैं दिल्ली गया नहीं अभी तक देखी भी नहीं है बस सुनता रहता है दिल्ली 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 गया नहीं अभी भी एक बार भी अब कभी आसाम में आया क्या सोदोमखुग रोङा लाजिबाय आयो सोदोम माखौलाय लाजिनो रावबो इमान गोरों गैखाया दे गासिबो इउटुबफ्रा माबा गोजा गोदान गोदान गोजासो बांसिनानो आं रोङामोन दा होदाव होदावसो दाबो आं बांसिनानो रोंबावा अखिलेश राजपूत न अच्छा कभी कभी आके देख के जाओ असम कैसा है अखिलेश राजपूत मेरे भी की गर्लफ्रेंड है असम में अच्छा आपका भी गर्लफ्रेंड है असम का
असम बुरा नहीं है, अच्छा ही है असम। ओह नो माय ब्रदर, अच्छा ओके ओके। अच्छा अच्छा आपका नहीं है, अच्छा मेरी भाई, ओके। आपका भाई का गर्लफ्रेंड है असम में, अच्छा। आपका भाई का गर्लफ्रेंड है लेकिन आपका नहीं है। आप भी ढूंढ के ले लीजिए असम का गर्लफ्रेंड, तभी अच्छा होगा ना, आना जाना एक ही साथ जाना एक ही साथ आना, अच्छा ही होगा ना अखिल जी। आ, कोशिश कर रहा हो, अच्छा ओके, कोशिश करता रहिए मिलेगा। UNS नार्जारि हेल' हेल' नो थांजोब्बायहाय गुमै, गैला नै आंनि एलबियाव थास्राया रावबो, थांस्राजोब्बाय। थेंक इउ दे गुमै आंनि एलबियाव फैफिननायनि थाखाय। अमर रंपी, आपका बस्ती का नाम कौन सा है? मेरा बस्ती का नाम, मेरा गोलाघाट डिस्ट्रिक्ट है, लेकिन गोलाघाट डिस्ट्रिक्ट से डिस्ट्रिक्ट का ही है, लेकिन थोड़ा ट्रेन से उतर के एक ही बस उठ के जाना पड़ता है, 1 घंटा का रास्ता है। और अखिलेश क्या बोला, कोशिश कर रहा हूँ, ओके कोशिश करिए। हेलो हेलो गुमै, मा खबर UNS। अखिलेश आपकी वीडियो देखी अभी मैंने, अच्छा। आप मेरे वीडियो को समझ में नहीं आएगा शायद, लेकिन सपोर्ट करता रहिए मेरे को भी, ठीक है ना। और कभी कभी हिंदी बोलने के लिए भी ट्राई कोशिश करेगा हमारी भाषा को नहीं समझने से भी क्या बोले, प्ले करता रहिए, प्ले करके रखिए और व्यूज हो जाएगा, ओके ना अखिलेश। सो थैंक यू मेरे वीडियो को देखने के लिए। UNS नार्जारिया मानखो नेट जाया आंना, अच्छा न'आव सहैबाय नामा गुमै नोङो? दे माथो होनबावनो आरो, गामियाव थानाय ना, नेटआ बयनाबो प्रब्लेम जायो आरो। अखिलेश राजपुत, इन माय ओपिनियन देयर इज 3 kinds of beautiful, quite pretty and sexy, somehow manage to all 3। थोड़ा थोड़ा समझ में आया अखिल जी मेरे को बिल्कुल भी इंग्लिश नहीं आता, हिंदी से बोले तो अच्छा रहेगा। दहाय UNS नार्जारि गुमै, दहाय नोंनाव हरनाय बायदि जाबाय नै, आंनाव इंग्लिससो हरबाय दानाबा, दहाय नोंनाव हिन्दी हरदोंमोन ओमफ्राय आंनाव दा इंग्लिस हरबाय। अखिल जी हिंदी से बोलिए, ठीक है ना। मेरा ज़्यादा पढ़े लिखे भी नहीं है, लेकिन इंग्लिश में प्रॉब्लम है मेरे को। हिंदी से बोले तो जो बोलेगा वही रिटर्न कर सकता हूँ, थोड़ा थोड़ा। जाखांबाय नामा गुमै UNS? नोंस्राबो नार्जारि जोंहाबो नार्जारि, टाइटेला मा नार्जारि नार्जारि। न'आव थांब्लाथाय नेट मोना, अच्छा न'आव थांबा नेट मोना आरोना, दा दखानावनो दं आरोना। दखान होयो ना मा होनदोंमोनलाय दहाया माबाया गुमैया, UNS गुमैया? जादो दाना, अच्छा मा होनो न'आव थाब्ला, अच्छा जादे दाना, अच्छा। भाई अखिलेश राजपूत, आप क्या करते हो? मैं कुछ भी नहीं करता अखिलेश, मैं घर पे ही है रहता हूँ टाइम पास के लिए। आप क्या स्टडी कर रहे हैं क्या अखिलेश? अखिलेश राजपूत, ओके कूल
अच्छा यस, कौन सा क्लास में? कौन सा क्लास में स्टडी कर रहे हैं आप? दिल्ली आओ कभी। दिल्ली जाने के लिए क्या बोले, प्रॉब्लम नहीं है, जा सकती है, लेकिन उधर कोई भी खुद का जान पहचान लोग नहीं है ना। बड़ा बड़ा सिटी में हम जाने के लिए डरता है, क्योंकि हम गांव का लड़के हैं ना, इसीलिए हम कहीं जाता ही नहीं। दे सोर फैदों कमेन्ट हरदो। BSc फर्स्ट ईयर, अच्छा ओके ओके, कॉन्ग्रेचुलेशन, अच्छा से पढ़ाई करिए, नौकरी बकरी लीजिए, बड़ा आदमी बनाओ। मैं हूँ ना, दोनों अभी, अब तो है लेकिन नया नया अभी बात कर रही ना, कैसे होगा? सोर थांखो सोर फैखो मेसेजबो हरा। आली राजपूत ने क्या बोला, आप डेली आऊँगा, ओके। मेरे चैनल को सब्सक्राइब करके लिया क्या? आपका भी चैनल है ना नहीं है तो है, बोलिए, डन करके दूंगा। और आपका चैनल है तो मेरे एलबी में आएगा तो सारा फ्रेंड मिल जाएगा आपको भी। और नमिता इसे हाय फ्रेंड्स, हाय नमिता, की खबर, ভালনে? अखिलेश राजपूत नो, अच्छा नहीं है तो खुद के लीजिए, कोई बात नहीं है, सपोर्ट मिलेगा। नमिता गुड इवनिंग, ओके, गुड इवनिंग नमिता जी, लाइक डान, थैंक यू नमिता जी, लाइक दियार কাৰণে। ভালনে নমিতা? মোৰ ভাল, তোমাৰ ভালনে? নমিতা, মই ভালেই আছোঁ বাৰু। কি কৰিছা, ভাত পানী খালা নাই? अखिलेश राजपूत, मैं तो बिजनेस करूँगा, ओके, बिजनेस भी अच्छा ही है, ज़्यादा प्रॉफिट होता है ना। करिए, आपका जो मर्जी है करिए, नो प्रॉब्लेम। নাই খোৱা, এনেই আছোঁ, আচ্ছা, এলবিত মানে জইন হৈছে আৰু ন? কি বনালা চব্জি আজি? নমিতা, মোৰ অকল আনচাপ হৈ থাকে, মোৰ মনত ইমানেই বেয়া লাগে নহয়, তোমাৰ হয়নে নহয় কোৱাচোন? नमिता हाय अखिलेश आपको हाय बोल रहा है। आप आप अमिटी यूनिवर्सिटी देखी है? नहीं, ये सब मैं नहीं देखी, गया नहीं है अभी तक। UNS नार्जारी, आं हिंदीखौ बुजियाना, बुजियो, माने रायलायनायाव जानो नागिरा, बुंसनला बायनो नागिरो, बेखायबो बायो आं। दे, जोंनालाय आरो ना बर' मानसियालाय बारा रावबो स्पस्ट' बुंनो हाखाया दा, जोंबोथ' रोङाना, होमबाबो एलबि होबाय नालाय ना, फरायनानै होनो गोनां जायो, रायलायना होनो गोनांबो जायोना। जेबो नङा गुमै, नमिता NS ब्लग्स, মোৰ একে 20টা আজি, মোৰো সেনেকৈ হৈছে, 20টা যোৱা নাই বাৰু, মোৰ 15টা না 16টা গৈছে চাগে, কালি মই ফ্ৰেণ্ড কৰিছিলোঁ, আজি গোটেইখিনি আনচাপ হৈ গ'ল, কিয় কাৰণে হয় মই বুজিয়ে নাপাওঁ, ইমান MB কিবা সোমাই পেলাই ইমান কষ্ট কৰি চাওঁ, ওপৰপৰাহে আনচাপ কৰি দিয়ে, না মানুহে কৰে ক'বই নোৱাৰে। अखिलेश राजपूत सर्च करो अभी गूगल पर, अच्छा, हेलो जी, हाय जी, बाद में एलबी ख़त्म होने के बाद देखेंगे मैं, ओके ना। नमिता, बेया लागे न? लागे, बहुत लागे, কিয় নালাগে ন? এতিয়া আমাৰ টাৰ্গেটটো কেতিয়া 1K হ'ব, 1K হ'ব সেনেকৈ ভাবে, কিন্তু কিছুমান বুজি নাপায় ন, কিছুমান কৰে বুলি কৰে, হয় নাই নমিতা? কৰে বুলি কৰে, সেইটোতো চিয়ৰ কথা, কিছুমান নকৰে, কিন্তু
অকলে আকৌ আনচাব কেনেকৈ হ'ব হয় নাই? নাম্বাৰ 1 यूनिवर्सिटी ऑफ इंडिया ओके सो थैंक यू बोलने के लिए নমিতা কিমান হ'লা তোমাক কোৱাচোন মোৰ কিমান হৈছে কালি 577 হৈছিলে কালি আৰু আজি আৰু কালিতো আনচাব হোৱা মই লোৱা নাই আজি 12টা দিনৰ 12টালৈকে মানে 577 লৈকে হৈছিলে তাৰপাছত অলপ পিছত নাইকিয়া হৈ গ'ল মানে মন নবহে ন সেনেকৈ আনচাব হৈ থাকিলে যদি বাঢ়ি গৈ থাকে তেতিয়া ভাল লাগে আৰু ভিডিঅ' চিডিঅ' দি থাকিবলৈ এল বি দিবলৈও ভাল লাগে उसी में पढ़ता हूँ अच्छा आप वहाँ पे पढ़ता है क्या हॉस्टेल में ओके ओके হৈছেহে মোৰ একো কাটে যদি নাযাওঁ সেইটো কি 200 না 300 500 না 300 লিখিলে তাৰ কিবা আখিলেশৰ কিবা নাই চেনেল নাই মানে সেইকাৰণে গুৰুত্ব দিয়া নাই সি নমিতা তোমাৰ হৈছে আৰু হৈছে মানে হৈছে বুলি ক'ব নোৱাৰি সেইটো মোৰ কাৰণে একোৱে নহয় কেতিয়া 1K হ'ব সেইটো ভাবে মানে হ'ব দিয়া লাহে লাহে যদি আনচাব নহয় কেতিয়াবা চবৰে 1K হ'লেহেঁতেন ন যদি আনচাব নহয় আনচাবটোৱে মানে কিবা হৈ আছে মানে দুৰ্বল কৰি আছে মানুহক বেয়া লাগে আৰু দুখটো লাগে এলবি চাই এলবি দি চকু বিষাই যায় মানুহৰ ভিডিঅ' চাই চাব কৰে MB গুচি যায় কি ক'ম আৰু নমিতা কি ক'লে 1K লাগে সঁচাকে 1K হ'লে মই ইমান মাথা নামাৰো আৰু अखिलेश राजपूत आई डोंट नो हिंदी अच्छा आपको हिंदी नहीं आता है UNS नार्जारी आं गाबोन हरनोसै नै दे मैया बिराद साब लानाया जादों ना बेखायनो रावनोबो साब हराखैबो आं मालायनिफ्रायबो लायाखै आं दिनै गाबोनसो लागोन आं अच्छा जानायाथ' बयनाबो जामारो गुमैना নমিতা কি হৈছে এতিয়া বেছিকৈ আনছাবস্ক্ৰাইব হৈছে প্ৰথম বেছি নহয় ন যেতিয়া মানে অলপ আগলৈ গৈ থাকে নহয় তেতিয়াহে বেছি হয় ओके जी भाई ओके अखिलेश भाई मेरे एल्बम में थोड़ी देर रोकने के लिए टेक केयर ओके सेम टू यू लाइक डन थैंक यू लाइक करने के लिए अखिलेश अखिलेश आपका कोई फ्रेंड है तो मेरे चैनल को सब करके दीजिए थोड़ा सपोर्ट करिए मेरे को भी ठीक है ना अखिलेश फ्रेंड मान के सनाराबा हेलो सनाराबा हाय मा खबर सना ओंखाम जाबाय नामा सना मा ओंख्रि जाखो संदोंना सङाखै मा खबर खोन्थाहरदो दे UNS नार्जारिया मा बुंदों जायो बयनाबो सापर्ट आइडिजों बारा साब लानो नाङा बेनो बांसिन आनजायो आच्छा सोरबा आंनो सापर्टजों हरदों हरनाया बेफोरनो जादों खोमा मिथिला आङो
जोंनानै सोरखौबा मा होनो भारत जाग्राफोरखौ आन खालामनानै होलायलाङो आं मालाबा बिसोरनो खालामदों साननानै মই যাওঁ দেই ভাত খাব যাওঁ নহ'লে 9:30 কেণ্টিন বন্ধ হ'ব আচ্ছা নমিতা ক'ত থাকা হ'ব যোৱা খাই লোৱা ক'ত থাকা কি কৰা পিছত জনাবা দেই কেণ্টিনৰ কথা তুমি ক'লা সুধিব লাগিব ন যোৱা খাই লোৱা PR ब्लग एसामिस हाय दासो फैबाय आरोना नोङो PR सोरनावबा दंमोन नामा हेल' PR मा खबर माहाय दं आं मोजाङैनो दङ मोजाङैनो दं आं मोजां माहाय दङ सोर दङ कमेन्टबो हरा सिरि थायोहाय मानसिफ्रा आंनाव सोरबा होगासिनो नामा जोंनि लोगोफोर PR सोदोमखौ UNS मा बुंखो माबा होनदों आगै मा होनो सापर्ट आइडिजों बांसिन माने सापर्ट लायोबा माने आनजायो होनदों आरो UNS नार्जारिया आरो बेहा प्रमान मोनबाय खोमा खिजानिबा ओंखायनो बुंदों आरो बांसिनानो सापर्ट आइडिजों भिडिअ नायनाय जायाना बेखायनो आन जालाङो आच्छा आं माथो सापर्ट आइडिजों सोरखौबा सापर्ट खालामबाबो भिडिअ नायो बिसोर नाया खोमा ओंखायनो जायोदां आरो PR ब्लग एसामिस आं दासो फैबाय न'आव आच्छा मोजाङै सफैबाय दा PR ब्लग एसामिस गैया आच्छा दे सोदोमखुक आंलाय माथो आइडिल' लायो आइडि लानायजों लानाय माबा भिडिअ नायलायो खोमा आरोना ओंखायनो जायानदां रेखा आब' ओंखारबाय ए मानोबा माबा जाबाय ना मा जाखो ग्रुपनिफ्राय दे जेबो नङा बाराबो गैखाया नालाय ना रेखानि भिडिअखौ माथो नायाखै होनदों सोरबा नायाखै होनदोंमोन माथो नायैनि दुखु मोनबायदां आं नायदों नायनाया खिन्थु मेसेज थाङाखैमोन आरोना खिन्थु आंखौ साब खालामाखैमोन बियो ओंखायनो आङो मेसेज हराखैमोन आरोना होमबाबो आंखौ खालामगोन नामा साननानै माबादोंमोन आङो भिडिअ नायनानै दोनखादोंमोन आरो बे ब्लगा मानखो मा जादो नों सान्थुनुजों ए आंथ' मिन्थिया जेबो PR आंबो बारा मिन्थिया आंथ' मिन्थिया जेबो मिन्थिया र' सोदोमफु आगै नै PR जों लोगो जा LBनि लोगोखौ जाखाया आंथ' आच्छा LBनि लोगोखौ जाखाला आरोना आगै नों दे जार जि गोसो आरोना LBनि लोगोखौ जाखाया आंथ' बोरैबाबा जायानो मोजां मारहाय RB ब्लगा मानखो आं कल खालामदों आब' रेखानाव आच्छा माबा बुंदों ना मा जाखो ओमफ्राय सोदोम आगै आंनाथ' मैया लोगो लानाया जाजोब्बाय गैला आनजाजोब्बाय UNS लाबाय था दे आइडि लानानै नायनाय गैयाब्ला वाट्स टाइम माजों मोनफैगोन आच्छा बेबो मोनसे आरोना RB ब्लगा मानखो RB नङालै PRसो ओइ आं नायस्लिंदोंहाय मेगना आंना बारा मोदला मोसि जाबायना ओंखायनो PRसोथ' आरो सरि आगै सरि नै फैबाय मा होनगोन दे आं बेखौ
শান্তানু দত্ত, হেল্ল', হাই শান্তানু, কি খবৰ? ভালে আছে না? ভাগৰ লাগিছে নেকি? ভাগৰটো লাগিছোঁ, মেছেজটো পঢ়ি থাকোঁ যে মই, সেইকাৰণে ভাগৰটো লাগিছোঁ বাৰু। কি খবৰ? ভাত পানী খালা নাই? চাহ খালা নাই? पियारामानखो आब' रेखा बिजि दंनो, दा कल खालामहरगोन होनदों। आच्छा शान्तानु दत्त, अलप देरि हल। आच्छा महेश दैमारि, बयलारजों जासुनानै खिसुनो ओंखारबायलै। आय' मा होनबावगोन दे महेश नोंखौबो। ভাত নাই খোৱা, কিয় খোৱা নাই শান্তানু? কিবা প্ৰব্লেম হৈছে নেকি? শান্তানু দত্ত, ভিডিঅ' এডিটিং কৰি আছিলোঁ। কৰি থাকা দিয়া, দি থাকা। सोदोमफुगा मा होनदों? आंना लोगो बिउटिना आइडि गैया, एलबिनिल' फ्रेन्ड जायो, 15-20 आनजायो। बेना दाबो दावखोनो हाला। हो आंना लोगो बिउटिना आइडि गैया, एलबिनिल'। आच्छा बिउटिनिया आरोना, दावखोनो हाला आरोना। नोंना मा इसेबो आनजाया नामा सोदोम आगै? आंना बे एलबियावनो लाजोबनाय गोजा लानाया बांसिनानो, खिन्थु आइडिजों बारा लानाय गैया आरोना। फार्स्टनिफ्रायनो एलबियावनो लानाय गोजामोन आंना। मालाबा आनजायो, मालाबा जाया, बिदि आरो। पिआर ब्लग, हाय शान्तानु। पिआर ब्लग्स, मा जाखो मानसिफोरा? दहाय दङमोन दंनायालाय, दा एलबि होग्राफ्रा, आंनाव फैनायफ्राबो एलबि होजोब्बायना। गाव गावबागाव मालाय गाव गावबागाव फैबाय थांबाय, एलबि होनो गोसो होबाय। जाय फैनाया फैयो, जाय फैया फैया आरो। एलबि बांसिन होगासिनो आरो गासिबो। दहाय फैदोंमोन फैनाया, फैद्राय जायाखै आरो पिआर। सोदोमखौ 3-4ल' आनजायो, बारा जाया। नों चेक खालाम आब'। आच्छा। इउएनआर सामानखो हागौमानि सापर्ट आइडिखौ लानाया जेबो नङा, मेन आइडिखौ बांसिन लाफानो सेस्था खालामनांगौ। पिआर ब्लगआ मा होनदों? कि हल पिआर शान्तानु थांबाय नामा? जानो मेसेज, नै दंथ' खाथियावनो दं। शान्तानु दत्त, अलप डाटा भराइलं। অকে ভৰাই লোৱা। আজি মোৰ এলবিত নাহিলা বিবাৰী। মই এটা জেগাত গৈছিলোঁ, মই আহিছে, মোৰ তাত নটিফিকেশ্যন আহিছে, কিন্তু যাম বুলি ভাবিছিলোঁ। তাৰপাছত ৰুমত আহিলোঁ, অহাৰ পিছত ময়ো মানে দিয়া হৈ গ'ল মানে, কাৰণ মোৰ ৱাচ টাইমটো হোৱা নাই ন, সেইকাৰণে মানে এলবি দিয়াটো অলপ প্ৰয়োজন হৈছে আৰু। पिआर ब्लगआ मा होनखो? अके बिबारी, आं दुगैहैनि दे। अके। বেয়া নাপাবা দেই শান্তানু নোযোৱাৰ বাবে, একো নাই, মই যাম। যেতিয়া মই ফ্ৰী সময় পাম তেতিয়া যাম বাৰু, একো নহয়। তুমিও একদম মই এলবি দিছে বুলি একদম কি বোলে আহিব লাগে সেইটো কথা নহয়। তুমি সময় পালা, তুমি ফ্ৰী আছা যদি আহিব পাৰিবা, সেইটো কথা। শান্তানু দত্ত, তোমাৰ টাইম কিমান হৈছেনো? 300য়ে হোৱা নাই। इउएनएस नार्जारी, मा ओंख्रि बिबारिनो? ओंख्रिया
मैथा बांगाल ओमफ्राय भिन्दि रुगोन गुमै মোৰ একো ৱাচ টাইম হোৱাই নাই আকৌ ভিডিঅ' মই ব্লগ বনাবও পোৱা নাই আকৌ আপলোড কৰিব পোৱা নাই কি পোৱা নাই আকৌ এনেই শ্বৰ্ট ভিডিঅ'বিলাক দিয়ে একো লাভ নাই না চান্তানো কি হৈছে মই বেয়া নেপাওঁ মই ফ্ৰী থাকিলে সোমাই দিম বেয়া নাপাবা সকলোৱে মিলাই লওক অ'কে অ'কে হ'ব ভাত খালানে নাই খোৱা চান্তানো দত্ত পি আৰ ক'ত গ'লা এই গা ধুব বোলে গা ধুব বুলি কৈছে আহিব কৈছে পিছত আহে নাহে নাজানে ফ্ৰী হ'লে আহিবা একো নাই ন' টেনশ্যন কাকো বেয়া নাপাওঁ বাৰু মানে যোনে যেনেকে মানে টাইম পাইছে এলবি দিয়া একো নহয় ন' প্ৰব্লেম যাৰ যি ইচ্ছা আৰু কিন্তু যোনে সময় পাব যাব আৰু তুমি অসমীয়াত ভিডিঅ' বনাবাচোন সেইটো ভাষা বুজি নাপাওঁ বুজি নোপোৱা মই বেছি ভালকে অসমীয়া ক'ব নাজানো গম পাইছা নাই সেইকাৰণে মই নকওঁ মানে মাজে মাজে এছামিজ ফ্ৰেণ্ডবিলাক মানে ব্লগ বনোৱা যদি থাকে অলপ দুটা তিনিটামান সেইটো মাজে মাজে মানে কথা পতা হয় অসমীয়াৰ কিন্তু স্পষ্ট নাজানাৰ কাৰণে মই অকণমান বেয়া পাওঁ আৰু নিজকে কৰিবৰ কাৰণে আকৌ নিজৰ লেংগুৱেজ হ'লে মানে ফাটা ফাটি আৰু টিকা ফাটা অ'কে মই ট্ৰাই কৰিম চান্তানো হাগিব লাগিল চাগে পিয়াৰলৈ হ'ব পাৰে হ'ব পাৰে কেনেকৈ ক'ব ন সেইটো এলবিত নোৱাৰো লাজৰ কথা হয় নাই তাকে যোনে টাইম পোৱা ৰাইট যাতে মানে একো বেয়া পোৱা পুৰি নাথাকে আৰু যোনে সময় পায় পোৱা নোপোৱাৰ লগতো আৰু কেনেকৈ আহা যোৱা সেইটোও ক'ব নোৱাৰি ন কি কোৱা চান্তানুৱে তুমি কিন্তু বহুত ধুনীয়া মোৰ বহুত ভাল লাগে তোমাক আচ্ছা জমনি কৰিব জানা আকৌ দেই তুমি কি বেয়া নেকি তুমিতো বেয়া নহয় এটা হেণ্ডচাম ল'ৰা হয় তাৰপৰা আইডি কিমান আছে তোমাৰ চান্তানু কোৱা আইডি আছে যদি দি দিয়া আৰু ছাপোৰ্ট মইহে আছোঁ তোমাৰ এলবিত আছিলে আগত তুমি নাহোৱা আগত আছিলে তেখেত মানে এলবি দিয়া টাইম হৈ গ'ল যে আৰু যাৰ টাইম আৰু যোনে আহিব নাহে আৰু অহা যোৱা হৈ থাকে আৰু কাকো মই বেয়া নাপাওঁ বাৰু যাৰ যি ইচ্ছা এতিয়া সেইটো টাইমত চবেই ফ্ৰী হয় ন চবেই এলবি দিয়ে আকৌ মুখখন দেখুৱাই দিয়া এবাৰ চাওঁ তুমিচোন মোক দেখিলেচোন ভিডিঅ'তে কি চাবা ন মই এলবি দেখাবলৈ লাজ পাওঁ প্ৰথমৰ পৰা মই দেখাই মই কিবা নকৰিলোঁ যে আচ্ছা এলবি নিদিলোঁ যে 16টা আছে তো মোক ছাপোৰ্ট দিয়া আকৌ কিন্তু ভিডিঅ' চাইহে ছাপোৰ্ট দিব লাগিব আকৌ ডাইৰেক্টলি যদি ছাপোৰ্ট দিয়ে নহয় সেইটো আন হৈ যাব दिबाने UNSखौ मानखो जाखांबाय नामा जाथ'वाखैनो गुमै नै र' आङो एलबि होखांबासो जागोन र' बेसेबां गोबाव थानो नेट अकमान प्रब्लेम दिसे एकेटा जगात थ'ब লাগিব আগত আছিল হয় মই টাইম দিম দিয়া মই অ'কে দিবা দেই আৰু মোৰ তাত দুটা আছে বাৰু তিনিটালৈকে মই দিব পাৰি তোমাৰ আইডি কেইটা আছে সেইটোকে কৈছোঁ মই তিনিটালৈকে মই দিব পাৰি নাই মোৰ বেছি মোক দেখুওৱা এবাৰ চাওঁ মই আৰু লাজ লাগে মুখখন দেখাবলৈ জানো ভিডিঅ' চাই চাব
লাগে মই সকলোৱে জানো অ'কে জানিব লাগে आरबी मिक्सार हेलो आब' गुड इभिनिं आरबी मिक्सार बय हेलो आगै मा खबर गुड इभिनिं सान्तानु मुखौ मिलाय दिबा अके हेलो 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 होनदों UNS नार्जारिया हाय हाय UNS नार्जारि गुमै सान्तानु रबा কি কৰিছা आरबी কি কৰিছা आरबी গা ধুব বুলি কৈছে কিন্তু ইমান সোনকালে গা ধোৱা নহ'ব ন এনেই আছো ব্ৰ আচ্ছা আচ্ছা আৰবি কি কৰিছা কৈছে এনেই আছো ব্ৰ কৈছে আৰবি আমাৰ কি মিক্সাৰ বুলি লিখিছে কিন্তু আমাৰ বড়ো নহয় চাগে ন YT কথা মই 90% জানো অ'কে অ'কে জানিব লাগে একো কথা নহয় জনাটো উচিত সেইটো কি ক'লা কোৱাচোন কোনটো আৰবি মিক্সাৰ বইটো YT-টো এইটো ইউটিউব হয় আকৌ এইটো শৰ্টকে লিখিছে সান্তানুটো সেইটো কি ক'লা কোৱাচোন আৰবি মিক্সাৰ বয় সান্তানু আইডি আছে নেকি ব্ৰ আৰবি মিক্সাৰ 16টা আছে বোলে তাৰপৰা আইডি লৈ লোৱা মোকো দিয়া নাই বাৰু आरबि मिक्सार आं राबासो आब' आदसा सानैजोंथ' हरलायबायमोन खोमा ना आइडिखौ आगै जोङो आरबि आं नोंनो जायखिजाया मोनथाम हरदों दे आंनाथ' बारा गैखाया नालाय नों मासां हरखोथाय मोनब्रै ना मोनबा हरदों खोमा ने जेबो नङा दे जेसांखि हरदों हाजासे रोजा रोजा धन्यबाद UNS नार्जारि नेटआनो जारला थाब कामेन्ट थांनो नागिरा आदसा जेबो नङा दे गुमै UNS नार्जारि गुमै जेबो नङा सान्तानु दत्त আগত মই দুটা বুলি কৈছিলোঁ দত্ত হে ন আছে মিক্সাৰ 16টা কিন্তু মোৰ ভিডিঅ' চাই চাব কৰিলে আৰু ভিডিঅ' চাব লাগিব ফিক্সড চাম আকৌ মোকো দিয়া আৰবি মিক্স ভাইও চাই ন মোৰতো চাই পেলাই দিছে মই তাতো চাই দিছোঁ মিলাই দেখোন 17 আছে আৰবিৰ তোমাৰ 16 আছে তুমি যে কিবা এটা ভাষা ক'লা যে সেইটো কি ক'লা এই বড়ো ভাষা কৈছোঁ আকৌ আমি বড়ো হৈ বড়ো কথা পাতিব লাগিব ন নিজৰ মাতৃভাষা সান্তানু মই দিম যিমান পাৰোঁ অ'কে মোক নিদিয়াকৈ নাথাকিবা আকৌ আৰবিয়ে কি কৈছে 5 मोनबा हरदों आब' दे MR इन्डिया मा खबरलै मोजांलै MR इन्डिया नोंहालाय मा खबरलै दत्तই কি কৈছে 4 মিনিট ভিডিঅ' চাই চাব দিয়া যদি মই দিব পাৰোঁ অ'কে কি আগত যদি ছাপৰ্টটো দিব তেতিয়া আমিতো ফুল ভিডিঅ' ৱাচ কৰি দি দিওঁ কি 4 মিনিট 5 মিনিট ভিডিঅ'টো যিমানখিনি আছে চাই দিয়ে আকৌ 4 মিনিট থাকিলে 4 মিনিট চাই দিয়ে 3 মিনিট থাকিলে 3 মিনিট চাই দিওঁ দুটা নহয় দত্ত হ'ব মই দিম দিয়া বিবাৰী দিবই লাগিব দেই দত্ত MR इन्डिया गुड नाइट आयु दानो फैबाय दानो थांसै लाइक होनानै थाङाखै सान्तानु কি কৈছে মোকো অলপ শিকাই দিয়া না মই বহুত ভাল পাওঁ বড়ো ভাষা আচ্ছা এই আৰবি মিক্সাৰ লগত শিকি ল'বা আৰবি মিক্সাৰ বয়ে কি কৈছে সান্তানু 16 আইডি লগত ষ্টাৰ্ট কৰিবা দেই ফুল ৱাচ কৰিবা সান্তানুৱে কি কৈছে আজি ৰাতি দিম বিবাৰী তুমি কাইলৈ তোমাক বেক দিম ফুল ভিডিঅ' চাই দিবা আজি ৰাতি দিম অ'কে সান্তানু তুমি দি থ'বা মই কালি তোমাক বেক দিম এদিনৰ পিছত দেই MR इन्डिया गावहा आइडिखौनो हरा आगै नों आंनो मासां हरनायमोन नोङो आङो आइडिजों सापहरदोंबा एसे साइडआव नोंनि एसे सर्टफोरखौ लिरनानै हरनांगौ होनबा मिन्थियो आरोना बियो हरदों होननानै
सान्तानु हब हायिसा मिस्टार इन्डिया आंखौ जा थगायबाय आयौ आगै नोंजों लोगो जानाया माला जादों माथो मैयाना दाखालिसो जादों खोमा नोंजों आइडिनि खोथा रायलायदोंमोन आरो आं नोंनि मेन आइडिजों फैबा आं मिन्थिगोन दे आङो आइडि हरलायनाया जिबिताजों ओमफ्राय जे नार्जारि आगैजों ओमफ्राय आरबि मिक्सारजों ओमफ्राय सोरमोनथाय ओमफ्राय आरति माइनाव ओमफ्राय आरो गोमसार बारा गैयाना आंना सान्तानु स्टार्ट करिबा दे কৈছে আরবি মিক্সার বয়ে সান্তানু দত্ত ভাত খালানে বিবাৰী নাই খোৱা খাম লাহেকে বনাই থৈছোঁ বাৰু টেঙা মৰা ভেন্দি বইল কৰিছোঁ তাৰপৰা আমলেট ফ্ৰাই কৰিম বাৰু তুমি খালা নাই मिस्टार इन्डिया आं कमेन्ट लिरना हरदो नोंनि मेन आइडिया बबे आगै बुंलाय मैया सानैसो लोगो जानाया सर्ट भिडिअ लोगो जादों ओमफ्राय भिडिअखौबो नायजोबोना नायजोबाखै मिन्थिया आङो गासिबोआनो जाजोब्बाय दुखु मोनस्रादों र' आं सान्तानु তুমি দিয়া মই বেগ দিম মিক্স তুমি চিন্তা কৰিব নালাগে ব্ৰ আমি সকলোৱে মিলি চলিব লাগিব ব্ৰ অকে मिक्सार आगै हरगोन आंखौनो बेनो हरगोन बियो नों नांगौबाबो हरनो हागोन आं बिनि मिक्सार आगै एमआर इन्डिया आंखौ सिनायदों नों आं सोर बेखौनोथ' आं होनदों आरो नोङो मेन आइडिजों फैलाय नोङो सापर्ट आइडिजों फैबा आं बोरै सिनायगोन दे दाखालिनो हरदो दे मेन आइडिजों फै नङाबा मेन आइडिजों फैयाबा खिथा आं होनबानो मिन्थिगोन जुदि आङो रिटार्न हराखैबा आं हरफिनगोन दे सान्तानु কি কৈছে বিবাৰী গ্ৰুপৰ টাইম নিদিয়া হ'লা যে কিয় কিবা দিবা আকৌ টাইম নহয় মইতো যাওঁ বাৰু গ্ৰুপত যাওঁ যোৱাটো কিন্তু মই গ'লে আকৌ কোনো নোযোৱা হৈ যায় মানে মনে থাকে একো মেছেজ নিদিয়ে সেইকাৰণে মই নোৱাৰো কিনো দিম বুলি নিদিওঁ আৰু মই একো বেয়া পোৱা নাই মই আছো বাৰু চিন্তা নকৰিবা তুমি আৰবি মিক্সামানকো অকে ব্ৰ বেক টু বেক সান্তানু মই ভাত খাই লওঁ ৰবা দে হ'ব তোমাৰ চাহ খাওঁ ভাত খাওঁ এমবি ভৰাই লওঁ গা ধুই লওঁ বাথৰুমত গৈ আহোঁ সেয়া আৰু কি ক'ম आरबि मिक्सार हरगोन आब' आदसा माखौ होनो आगै नंखौ होनदों ओइनिखौ फारौ जाग्रानिखौ इउएनएस नार्जारि गुमिया मानखो 10निफ्रायसो मोजां नाङो आंना नेटआ नामा गुमै नेटआ दे आरबि जागोन दे सान्तानु दत्त অন আছে দে অকে অন থাকিলেও একো নকয় তোমাক চিন্তা নকৰিবা যোৱা গা ধুয়া ভাত খাই লোৱা বিপুল বড मा खबरलै बिपुल जांदैला बिपुल बड आंलाय खोआ टेनसन जादो दे बिला आङो सिरि थानोसां होबा होबाय दे होआबा गैया दे नो टेनसन बिनानै लानायफ्रा एसे लासिंसिंबो जायोना बिपुल बियोना मोजां आरो हेल' आरबि इउएनएस नार्जारिया हेल' आरबि होनदों आरबि मिक्सार बेनाव आइडि गैया दं आरबि मिक्सार बय बेनाव आइडि गैया दंना आइडि दंना गैया होनना सोंदों नामा आगै दानि आं सोंदोंमोन बेखौ माने होनदों बिदिनो 60था दं होनदों आरोना खिन्थु दंना गैया मिन्थिया आङो ओके ब्र बेक टु बेक आरबि मिक्सार बय हेल' आदा इउएनएस बिपुल बड नों लाइक होदो होआखै नुवा नामा आं गोजौआव नायस्राया आङो खालि कमेन्टखौल' ध्यान होयो थालांबाबो रायसोयो नालाय ओंखायनो आङो
कामेन्टआवसो नायबाय थायो आङो मिथिबायना सान्तानु आसुअ भाद्र खायलं मेसेज दि थाकिम अके बिपुल बड' गावहा 3 आइडि हरदिया बिपुल नोंनो हराखै आरो आङो बिपुल हराखै आङो ओमफ्राय नोङो हराखै होननानै आन खालामना होबाय आरो ना मा जाखो आंनो बिपुल दाहाय आंनो कामेन्ट हरनानै मोनसे नोंनि बे मेन आइडिजोंनो सर्टआवनो हर आरोना जेनेबा जेबो नङा निजरा अखम हाय निजरा महेश दैमारि नों मा क्रिमखौ फुनो खिन्थालाय आंबो नों बायदि गुफुर साफा जाथों खावलायानो एसे आंनो लाबोनो नामा नोङो आंनो लाबोयोबा नामखौ खोन्थाहरगोन आं UNS नार्जारि जाखांबाय नामा आरबि फंबाय ओमफ्राय आरबि मिक्सारा मा होनखो गैया बे र' आगै गैया अय थाखो गैया बे थगायदोंसो आच्छा जेबो नङा दे हरग्रोनाङा आरो गावखौ नायग्रो बिदि बेलेग माबा फैबाथाय ना बेलेग जाथि फैबाथाय नोङो हरग्रोनो हो आरोना हरग्रोनाङा होमबानो गम मोनगोन आरो हरग्रोआबानो मिथिबाय आरो जाबायमोन आदा होनदों आरबि मिक्सारा UNS नार्जारि बिपुला हराखै जानोबा होगासिनो UNS जानोबा होगासिनो होदों आंनाव हराखै आगैनो बिपुल दे हराखैबा आं हरगोन दे दाहाय आङो 12थानि उनाव नोङो मा होनो जायखिजाया सर्टआव नोङो माबा हरनानै दोन आंनो मेसेज हरनानै दोनबानो जाबाय माबा मोनसे होमबा आं गोसोआव फैगोन आरोना दै दा हरगोन आं निजरा अहम बिपुल हाय बिपुल बड' आं फागाला जादो आन खालामनो खालामाखैबा जेबो नङा दे हेल' निजिरा होनदों बिपुला UN नार्जारि जाखांबायमोन आं आरबि फंबाय अबिनाश ट्रेभेल अहम हाय कि खबर अबिनाश मा खबर मोजां आंनि खबरा मोजां नोंहालाय मा खबर ओंखाम जाबायना मा ओंख्रि जाखो इतिया कि रिटार्न दिया आरो बुझी पाइसा नहीं तुम्हें जाना आरो थैंक यू मोर एलबिदा हागारने अबिनाश आरबि मिक्सार दे मोजां आदा मा ओंख्रिमोन অবিনাশ কিমান আইডি আছে তোমাৰ আইডি আছে যদি আৰু সাপোৰ্টটো দিব পাৰা ন মোক ভণ্টি বাইদেউ হিচাপে जायाखै आच्छा जायाखै नायखुवा গৈছে आच्छा मानो जायाखै अबिनाश निजरा जइन करा बिपुल निजराया नोंजों जइन जाग्रो आरो बेलाय नोंखौसो लिंहरग्रोगोन बियो महेश दैमारि लांगोन दे नोंबो क्रिमखौ बायनानै मुंखौ खिथा लाबोगोन आरो निजरा अखम आरबी अविनाश মোক নামাতানি দেখি পোৱা নাই চাগে নিজৰা তুমি যে আগত আছা যে সেইকাৰণে দেখি পোৱা নাই চাগে সেইকাৰণে মতা নাই মোৰ 1 দৰ্জন আছে আচ্ছা হসানে আছে যদি সাপোৰ্টটো দিব পাৰা ন দি দিয়া আকৌ মোৰ ব্লু নাই তুমি হয় আহা বেক কৰি মই ব্লু দি দিম তোমাক তুমি কি চিন্তা কৰিছা ফ্ৰেন্ড হৈ লৈ লোৱা অবিনাশে কি কৈছে সাপোৰ্ট লাগে যদি গ্ৰুপত আহি যোৱা 50টা মান পাই যাবা ওকে হসানে হসা যদি হসা দি দিম আৰু কিনো ডাঙৰ কথা নহয় ন অবিনাশ হেল্ল' নিজৰা অসম
আকৌ এনে চাপ পালেনো কি হ'বনো অবিনাশ ভিডিঅ' চিডিঅ' নাচাই আকৌ বুজি চুজি নাপায় কি থাংবাই লাংবাই আইফুং চাইফুং বকি আছা বুলি নাচায়ে আমাৰ ভিডিঅ'টো আমি হ'লে চাওঁ ন নাচায়ে এছামিছসকলে এনে ডাইৰেক্টলি চেনেলত যাব চাব কৰি দিব কিবা এটা আৰু লং ভিডিঅ' কমেণ্ট দি দিব সেয়া হ'ল সেইকাৰণে আনচাব হৈ যায় বুজি নাপালেতো প্লে কৰি থ'ব লাগে ন সেয়াও नखरे महेश दैमारि नोंबो साउथ आंबो साउथ दाव थायो खिन्था क्रिमनि मुंखौ ए आङो सानस्क्रिन फोनो आङो ओमफ्राय सुन्दरिया फेसवास फोनो बेल' ओमफ्राय लिपस्टिक पाउडार फोनो काजल फोनो बे आरो নিজৰা ভাল ভাল আৰবি অবিনাশ এতিয়া মাতিলা নহয় নিজৰা অবিনাশে কি কৈছে কেতিয়াবা অসমীয়াত বনাবা বড়ো ভাষাটো বুজি নাপায় ন বুজি পালেওতো প্লে কৰি চাব লাগে ন অকল ডাইৰেক্টলি চাব কৰিলেও কি চাব হ'বনো চাব দিয়া হয় জানো আমি দেখোন চাওঁ আমাৰ তাত গাৰুৱা আছে মণিপুৰী আছে সিহঁতৰ ভাষা আমি বুজি নাপাওঁ নহয় অবিনাশ দেখোন আমি প্লে কৰি চাওঁ ন UNS नार्जारि अन दं आरोना नोंबो आदा गुमै खोनासंबाय था जावदां एसे फारौ जाग्राफोरखौ নিজৰা অবিনাশ GPT জইন কৰি দিবা গ্ৰুপত জইন কৰি দিবা কৈছে আৰু না যদি আকৌ ছাপৰ্টটো পাওঁ তেতিয়া ময়ো জইন হ'ব পাৰি অবিনাশজি নিজৰা হয় না নহয় কোৱাচোন महेश दैमारि अके होनदों आरोना लाबोनांगोन आक' लाबोआबा जानाय नङा अबिनाश सामानखौ হ'ব দিম মোক ইনষ্টাত নাম্বাৰ দিবা তোমাৰ ইনষ্টাগ্ৰামৰ নাম্বাৰটো কিবা নামটো আমি নাজানো ন দিয়াচোন স্ক্ৰীনটো মাৰি লওঁ বাই বাই হৈ গ'ল বা বিপুল বড়ো নিজৰা চাব কৰিলোঁ বেগ দিবা নিজৰা তোমাক চাব কৰিছে বোলে বেগ দিবা দেই নিদিয়াকৈ নাথাকিবা বুজি নাপালেও ভিডিঅ'বোৰ চাবা দেই মোৰ ফালৰ পৰা ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ दंलै खस्थ' मस्थ'नो आयो UNS नार्जारि गुमै दे जेबो नङा खस्थ'बाबो थायाबाबो जेबो नङा गुमै नोंनाव आइडि दं होनदोंना आंनाव हरनानै दोन दे गुमै सना आं नोंनो रिटार्न खालामगोन दे आरबि मिक्सार बय अन दं आरोना आगै नोंबो र' एसे चान्स मोननायाव रायदां बिसोरखौ फारौ जाग्राफोरखौ महेश दैमारि मा जानायमोन जोनोम होनाय नोंखौ मा जानानै जोनोम होनाय नोंखौ अखाफोर बायदि गुफुरै गावदांदां है नङा जाम्बा आङो मा होननानै थाखथामारियो फालाय मा होनबावगोन नोंखौ आं र' थाम्फै अरनो फैसोदों आंखौ कमेन्ट हर दे आं फरायगोन आं थाम्फैखौ बुथारना लानाय नङाबा बेमार जागोन बिपुलबो अन बिपुलागै सिन्था खालामना दे आं दा हरगोन दे जायखिजाया नोङो सर्ट भिडिअ कमेन्ट हरनानै दोन जायखिजाया मेन आइडिजों मोनथाम जागोन आरो ना मेन चेनेलजों जायखिजाया मोननैल'सो हरनो हागोन आं मिक्सारनोबो आं बिदिनो हरदों मिक्सार आगैया आंनो मोनबा हरदों मिथिबायना आङो मोनथामल'सो हरदों आङो मेन आइडिजों ओमफ्राय सापर्ट आइडिजों बेसे अनसुला नुवाखै आरो बे मिक्सारा बेबो मा होनदोंमोनथाय आगैया मा जाथि होनदोंमोनथाय बावबायसो आं जेबो नङा दे आं हरगोन बिपुल सिन्था खालामनाङा दे आं हरगोन दे कामेन्टल' हरनानै दोन UNA सामानखौ रायलायबाया नाङा भिडिअ नाय जायाब्लाबो रायलाबाय नाङा भिडिअ नायाब्लासो बारा मोजां नायखायाना गुमै बिसोरो जोंनिखौ मा होनदों मा बुजिदों बिसोरो मा जेबो बुजिया होननानै
रायनो लुबैयोहाय आङो बाराखौबा जोंनिफ्राय एफा भिउसआ रामा राम लासिगोन बिसोरो ओमफ्राय साबबो लासिगोन ओमफ्राय जोंनिखौ नायाबालाय बोरै जानांगौ देलाय তোমার কথা ভাবিলে সারা महेशआ मा होनखो दङ जागुनबु मासि दङ जागुनबु मुसारि सिङाव हाबना एलबि होबाय था मुस्रिखौनो मोना बेहाय मुस्रि सोंनो मोनैया मुस्रि सिङाव उन्दुनो मोनैया माबा जालायलायबाय नै बोसोरथाम जालायलायबाय नै देंग' जाजागोनबो होनदों आरोना देंग' जागोनबो होनदों आरोना सिंहा लाइफ स्टाइल रक हाय बिबारी हाय सिंहा लाइफ स्टाइल ক'ত আইডিটো দিয়া নাই না আপুনি মইকে কোন আছিলে লাইফ স্টাইল সিংহাই আছিলে হ'বলা প্লিজ জইন প্লিজ আপুনি মই লগতে জইন কৰিবি না মই বেক কৰিব না মই दैमारि बहानि गुमै अरिजिनेल ना डुप्लिकेट जोंहानि अरिजिनेलथ' UNS आ सोंलाय नोङो बिफुला काम निउ फ्रेन्ड्स दे बिफुल लिंक सोदो लासोदो लोगोफोरखौ थाब थाबनो 1K जाथोंसै ओमफ्राय माबा होदो पार्टि होदो जोंनो UNS नार्जारिया मा होनदों सोरबा सोरबा मोजां मिलायनानै थायो खायसेयाथ' नायखायानो ओंखायनो एसे मोदोमाव नांथों होननानै हरदां ओंखायनो ओंखारलांबाय सासेया नुवाखै सानसुमबानो जावनांगौ गुमै जावखायो आं ओंखायनो बर'बाबो हारसाबाबो सिंहा लाइफ स्टाइल रक बिपुल जइन मी सिंहा लाइफ स्टाइल तुमरू নামটো পোৱা নাই দেই তোমাৰ নামটো পোৱা নাই দেই মহিলা নামটো পোৱা নাই এতিয়া কেনেকৈ আহিছে সিংহা লাইফ স্টাইল ইমান মিছাই মিছি কৈ নাথাকিবি দেই মহিলা নামটো পোৱা নাই হৈছেহে কেনেকৈ আহিছে এতিয়া এলবিদে কি ক'ব আপুনিকে जोंनाथ' मुसाराया 24 आवार्स खानानै दोननाय थाखायो 24 आवार ना बोसोर हिसाबसो थाखायो ना 12 बोसोर बिपुल अके गयासु सिंहा बिबारी आवाज নাই মই आवाज দি আছে সিংহা শুনি পোৱা নাই সিংহা লাইফষ্টাইল ৰক এতিয়া দুসৰা আইডি আহিছে দেই সাপোর্ট কৰিবি দেই ভিডিঅ' চাই কিনা ডাইৰেক্টলি সাপোর্ট নকৰিবি দেই সিংহা লাইফষ্টাইল নহ'লে আপুনি লাভি আনচাপ হ'ব মই লাভি হ'ব আৱাজটো শুনিছে না সিংহা পালপৰা শুনিছে না না শুনা নাই महेश दैमारि थाम्फैनि थाखायनो थानो बायो आं तेलेंगानायाव आच्छा थाम्फै बिराद दंना सिंहा लाइफस्टाइल रक ঠিক আছে দে বিবাৰী শুনিছে আচ্ছা শুনিছে না এতিয়া বালপৰা শুনিছে না আচ্ছা আপুনি লাগাও কি নাম আছিলে সিংহা আপুনি কি মই চিনি পোৱা নিচিনা লাগি আছে দেই আপুনি মণিপুৰী আছে না
मा ओंख्रि जागोन बिबारिनो होनो UNS गुमै मैथा बांगाल भिन्दि रुदों ओमफ्राय दावदै एवगोन र' मेंटल ब्लॉक हाय जी खबर कैसे हो जी मेंटल जी मैं ठीक हूँ आप कैसे हो जी कहाँ से बोल रहा है सिंहा लाइव स्टाइल रक हय मणिपुरी आसे दे अच्छा गावला की नाम आसे सिंहा आरु मेंटल जी थैंक यू मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच ओ UN नार्जारि गुमैया गुमै नोंसाबो नार्जारि जोंहाबो नार्जारि ना थाम्फैया मासे गिदिर गिदिर नुदोंना थाम्फैखौ किमान डाঙर डाঙर আছে চাবি পিপুল নাই होनदों आरोना गुमैया UN नार्जारिया বিপুল বড়ো সিংহা সাব কৰি দিলো বেক দিবা সিংহা বিপুলে আপুনিকে সাব কৰিছে কৈছে বেক কৰে নকৰাকৈ নাথাকিবি দেই নহ'লে মইলা এলবিতে আহিছে গ'লে আৰু গালি খাব মই লগতে मेंटल ब्लॉक्स हाय जी मैं कार्बी आलोंग से हूँ जी अच्छा कार्बी आलोंग से है अच्छा है ना गुमै आङो माइरं जायाथ' नोंसोर दहाय माने ख्रेब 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 होनलायनाय जादोंमोन दा आं जायाखैना नोङो मा ओंख्रि जादोंना फाफर जादोंमोनथाय ख्रेब ख्रेब होननायखाय माने माइरं जादों होननानै एदावहरदों सोदोमखु UNS खबर मा खबरनो सोंहरदों आगैया बिपुल बड' तयला एसामिस जानि मइके हुदिसे आंखौ सोंदों नामा बिपुल ना बेखौसो होनदों बियो मनुपुरि मानसिया हिन्दीबो रायज्लायजायो ओमफ्राय नागामिसबो रायज्लायजायो हारसा होनबाबो बुजियो दे महेश दैमारि थाम्फैया बांद्राय बायदि मा होनो माद्रासि बायदि गोसोम गिदिर गिदिरथार जि गिदिर गिदिर थायो ओमफ्राय जि अरबाथाय बिराद मानसोगारो दे मा सिलाखो कामेन्टबो गैला कामेन्टबा सिरि सिरि मा जाखो UNS नार्जारिया मा होनखो मोजां सोदोमखु सना नोंनालाय मा खबर होनदों बिपुल बड' अन दं आरोना नों दाबो दे थाबाय थानायनि थाखाय थेंक इउ नुकसान जायाखैथ' लोगो मोनदोंथ' लाइफ स्टाइल सिंहा बिनारी महिला नाम बिनारी নহয় बिबारी আছে बिबारी নিউ আছে জয়েন কৰিছে দে আচ্ছা আচ্ছা ঠিক আছে ভিডিঅ' চাই কিনা না জয়েন কৰি কিনা কামেণ্ট লং ভিডিঅ' চাই কিনা কামেণ্ট কৰি কিনা থবি দেই মই ৰিটাৰ্ণ কৰিব কালি কৰিব দেই পাক্কা লগালগ ৰিটাৰ্ণ কৰিছে ক'লে আনচাব হৈ যায় না এইটো পৰা মই কালি দিব আৰু আজি লাগে যদি আজি দি দিব চিন্তা নকৰিবি দেই मेंटल ब्लॉक नों माथो नागामिससो रायज्लायदों ब्रा ओइ नै सिंहा सिंहि दंना बिसोरो माने नागामिस रायज्लायो नालाय आंजों ओंखायनो आंबो जानला मोनला होहरलाबायो बिपुल बड'आ मानखो थांनोसै होनबा सोरो नोङो सोरनावबा थासिगोन ना मा जाखो लाइफ स्टाइल सिंहा बिपुल थेंक इउ होनदों लाइफ स्टाइल सिंहा अके अच्छा ओमफ्राय
बिरबाय मिक्स सोदोम कुक बेयावसो दंफैयो नों आब'। औ एलबि लागोन नायग्राफ्रा थांलाय फैलाय जाखायोना आगै। बिरबाय मिक्स लाइक डान आब' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय लाइक डान थेंक इउ लाइफ स्टाइल सिंहा लाइक लिया कारने UNS आ मा होनदों न'खौ फसायबायलां न'आथ' मोजां गुमै जोंहानि न'आना मालायनिसो लाइफ स्टाइल सिंहा बिबारी के কৰিছে গুৰাই গুৰাই থাকে কি কৰিছে গুৰাই গুৰাই থাকে কৈছে আচ্ছা নেট শ্ল' হৈছে হ'বলা नेट स्ल' হৈছে হ'বला এইটো পৰা ঘূৰি ঘূৰি থাকি আছে मेन्टेल मा डिलिट खालामखो बिफुला मा होनखो दा फैफिनगोन र' रेनुखौ एदाव हैनो दे जेबो नङा दे मेन्टेल ब्लक खि खाथिसे मेन्टेल मानो दानखो आगै महेश दैमारि बर'नि लाङा दख'ना गाननानै एलबि होलाय खेबसे दख'नायानो गैया लाबोआखैना आं नों अर्डार खालामना होनो हाया होमबा लाइफ स्टाइल सिंहा कम गुरि बिदै আচ্ছা গুৰা নাই দে মই একটা জাগাতে বহি কিনা থাকি আছে এলবি দি আছে দে লাইফ ষ্টাইল চিন্তা নকৰিবি আৰু যিমান কমেণ্ট দিব মন যাইছে দি থাকিবি মই ৰিটাৰ্ণ কৰি থাকিব দে ৰিপ্লাই কৰি থাকিব মই बेसे गोबावसै नों बेयाव थानाया आं गोबावानो जाबाय गुमै बोसोरथाम जाबाय आं न'आव थांनो हायाखै दाबो न'आव थांनो लुबैबाबो थांनाय जायाखै प्रब्लेम ना ओंखायनो मेन्टेल ब्लक्स मा नागालेण्डआव थाबाबो आं नागामिस रायलायालै मा रायलायो आगै नोङो होमबा बर' रायलायो नङा एलबियाव आरो मानसिफ्रा फैबाय नालाय ना कमेन्टबो फरायनांगौ जायो ओमफ्राय बुंनांगौबो जायो नालाय लाइफ स्टाइल आसेना नायहो होनदों आरोना UNS नार्जारिया थांगोन गुमै र' थांनाया खेबसेनो थांखानोसैबो ओमफ्राय फैलाबो लाइक दान दे आच्छा थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय दे UNS नार्जारि मा मावो नों बेयावनो आङो हस्पिटालाव मावो गुमै एसे हेल्पार हिसाबै आरो आयौ गुमैया अन्थाव बाथावनो नेट स्ल'यैनो थाबाय थाथारबायना आंजों बहायबा थांनो गोसोबा थाङा गुमै जेबो नङा आं जेबो साना मानो लोगोफोरनाव बेनावबो थांलाय नुजाबा मोजां मोनोना गासैबो सबनियावबो हाबलाय लायो नालाय ना बेनिखायनो आरो बाट खायसे ना नाय मेन्टेल ब्लक्स खायसे खायसे ना एलबि দি আছে তো মই তো খাইছে না UNS नार्जारिया मानखो मोजां दे बिदिनो जानांगौ उफाय गैया गुमै थायाबाबो मावाबाबो न'खरनि प्रब्लेम नालाय ना बयहाबो थाखा फैसा प्रब्लेम नालाय गोनांबाथ' बिदि थानांगौनिनो दरखारानो गैयाना महेश दैमारि मा प्रब्लेम
फोरमायना हो सल्भ जानो हायाबा फाइनेन्स प्रब्लेम नामा ना गुबुन? মই খাইছে কি खायसे सबजि কি खायसे मेन्टेल ब्लक्स नामानो मानो मेन्टेल जाखो आगै नोंना? नामखौ सोलायदे बुंनो बोरैबा मोनो एलबि होग्राफ्रा। मानसियाथ' मोजाङानो माथो मोजाङानो नुदों माथो। गुरि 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 पाहारा थांब्रम सोर सोरजों लोगो दं दे आंना एकदम नटिफिकेसन फैलाबाय थायो मेन्टेल ब्लक्स खबर केनेका आसे बालासे ना ओय मयला खबर बेसी ভাল থাকিছে तैला खबर केनेके আছে ও बालासे ना बिया আছে চব মনে মনে হৈ আছে ঐ একো বি কোৱা নাই চান্তানু আহিলা বিবাৰী এতিয়া গুড নাইট দে আকৌ লগ পাম কালিলৈ ভাগৰ লাগিছে ओके नो प्रब्लेम गुड नाइट बाय टेक केयार सी इउ टुमरो UNS माथो खालामनो मालाय गुबुन गोनाफोरजोंथ' रुजुनानै थानो हाया गावनि थांनानै थानायनि लामाखौथ' नांखागोन ना औ मालायजोंथ' रुजुनो हायाथ' आरो गोनां गैयिजोंना गैयि मानसिफ्रालाय आरो जेरावबो थानानै मावनानै जानांगोन ना बेनो आरो आसल मेना जायहासो थायो बिसो मिन्थियोना गुमै गोजानाव थानायफ्रा बेलेगाथ' आरो आमुखिया आमुगाव थायो मोजां नङा मा नङा बुंसोयो जायहा थायो जायहा प्रब्लेम जायो बिसो मिन्थियोना आंथ' बेनिखायनो रावखौबो मुगैयाबो मुजुआबो मानसिना मानसि समान ओंखाम जाखांबाय नामा मेन्टेल आगै मा ओंख्रि जाखो ओमफ्राय UNS नार्जारियालाय ओंखाम जानो जायाखै गुमै कचु आरु मछली अच्छा कचु आरु मछली खाइছে बालासेতো খাব লাগে মাজে মাজে টাইমতে मा होनखो दे जेबो नङा दे मोजांल' सोलिनानै थाब्लानो जायो बेखौनो साननानै आंबो थायो आरो मालाया जेखि बुङाना गुमै महेश्वर दैमारि सोरजोंथो फैयामोन एफा गोजानावलाय फैफेरालाय परदेसियाव ओइ जों गामिनि जोंथिंजायनि मेरला दङ जोंनि न'नि जानायबो दङ आमाइमोन आदामोन मेरला दंलाबायो आंल' हारसिं नङाना परदेसियाव फैखानांखागोन ना उफाय गैयाब्ला माथो खालामनो आसामावलाय माथो खामानि मोननाय माथो मावनाय माथो जानाय UNS नार्जारिया मा होनखो जाखांबाय आगै आं आथिया मा ओंख्रि जाखो
ओमफ्राय UN sama हांखो खुमब्रासोमोनलै जेबो गैया खुमब्रासोमोन आरोना सानफ्रामबोलाय माथो मोनोना गामियावसो मोजां मोजां ओंख्रि मोनबावो बेहायथ' जानो लुबैबाबो मोनबावा नों बहानि ब्रानो आङो गलाघाटनि मेन्टेलागै नोंलाय बहानि महेशआ मा होनखो जोंबा महात्मा गान्धी थखन थुनाय थाखैनो परदेसियाव 14 years रानिं जाबाय न'आव गारनानै आयै उल्था फाल्थानो दे जेबो नङा था